खुलुमबायलै बिबारै खुलुमबाय आंखौ नायफैनायनि थाखाय दसे समनि थाखाय फैनायनि थाखाय खुलुमबाय लाइक डन जेदि दहायनिफ्राय गसंफैखादों आं मिथिखादों नोंखौ नों दासो लाइक डन जाफ्लाफैदों बिबारै मा लायखो जेदि होदों होनब्ला जोंहा आयेम गोरा आगै फैदों आरोना हाय हाय आयेम गोरा आगै मा खबर मोन नामा आंनो भिडिअखौ दाहाय नायना जादोंमोन हेल' आब' होनदों जोंहा लाभलि बया स' थेंक इउ जोंहा लाभलि बय आगै आंनि एलियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा खबर दं मोजाङानो ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नामा औ जाबाय आङो बिलाहि ओमफ्राय बुटसोमोन ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो टु लाइक दान स' थेंक इउ आइ एम गोरा आगै लाइक दाननायनि थाखाय बहानि जाखो नोङो आगै आं नोंखौ गोदानसो नुबाय दहाय आब' अफ होनदों आरो अफ नङा मा ओंख्रि जाना फैखो खोन्थाहरदो ओमफ्राय जोंहा माबाया आइ एम गोरा आगैया बहानि जाखो खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो ओमफ्राय लाभलिया खालाम दे आं गवालपारानिसो आदसा दे दे फुलकबि आलु ओमफ्राय टमेट'सो गोथावआनो दे जोंहा हाथरखि आगै फैदों स' थेंक इउ जोंहा हाथरखि आगै आंनि एल' नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबलायबाय ओमफ्राय लाभलि बया मिनिदों मानो मिनिखो अफ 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 होनदों आरोना आइदै नों बहानि आब' आङो गलाघाट डिस्ट्रिक्टनि नागालेण्डनि
जोंहा उइलियाम ब्लग आखै फैदों आयौ उइलियामा गैया सोरनि थाखाय सोरनि थाखायहाय उइलियाम आगै स' थेंक इउ गोजोननाय थाबाय दे उइलियाम आगै नुजाफैनायनि थाखाय जोंहा रादाय बर' आगै फैदों हेल' होनदों आरोना हेल' जोंहा रादाय बर' आगै मा खबर गोजोननाय थाबाय रादाय बर' आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ जोंहा जुनबाय बाजै फैदों गोजोननाय थाबाय जुनबाय बाजैखे आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय स' थेंक इउ नोंनाव थाङा माबा मा होनदोंमोनथाय बावलायलांबाय आं मा ओंख्रि संखो बाजैयालाय बहाबा गार्डेनाव बेरायहैदोंमोन नामाहाय माथो बिराद रिल्स खालामथारदोंलाय बर' रादाया जोंहा मा होनखो आइडि हरदोरा है आगै आंनाव आइडि गैयालै ओमफ्राय उइलियाम आगैया मा होनखो जोंहा लाइक दान होनदों आरोना स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मोजां खबर होनदों जोंहा रादाय बर'आ दे मोजाङानो जानांगौ ओमफ्राय उइलियाम आगैया अन होनदों आरोना स' थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा रादाय बर'आ मा होनखो आबोलै आइडि हरदोरा प्लिजनो लागिले भिडिअखौ नायना होगोन आं आइडि गैया आंनाव ओमफ्राय जोंहा उइलियाम ब्लग अन होनदों आरोना ओमफ्राय मा हरखो मा बेलाय उइलियाम आगै मानो मिनिखो ओमफ्राय रादाय बर'आ अन होनदों आरोना ओमफ्राय उइलियाम ब्लगआ सिख्लायानो गैया बेहाय फुल हरबाबो खामानि जानाय नङादां उइलियाम आगै ओमफ्राय जोंहा रादाय बर' अन होनदों आरोना गोजोननाय थाबाय रादाय बर' आगै अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा जुनबायखिया बाजैया मा होनखो मा ओंख्रि संदों ओंख्रिया दहायनो संखांनानै जाखांबाय आं उखैनानै बिलाहि ओमफ्राय माबासो बुटसो बाजै ओमफ्राय जोंहा रादाया मा होनखो ए गैया आरो आब' सना मोननैल' दंमोन दंनाया ओमफ्राय आंना बे मबाइल मोनसेल'सोना आङो माने खुलियाबो गोबाव जाथारबाय ओमफ्राय सालायलाना मथेथि आं बेखौ मिसाखौलाय मा होनो आरोना मबाइल मोनसेयाव माने प्रब्लेम जायोहाय न' मेन चेनेला अफ जानानै थायोना बेनिखायनो आरो ओमफ्राय जोंहा आयेमगोरिया मा होनखो आं उन्दुनोसो नागिरबाय मोनाबो ए दे उन्दुयोबालाय माथो थानो हायोबा दसे थाना होदोरा ओमफ्राय जोंहा उइलियामा अके होनदों आरोना अन होनदों जोंहा उइलियामा गैया ओमफ्राय रादाय बर'मोन गोजा गोदै खोनाखायो आब' नोंनि माथोखौ ए मिन्थिया आंथ' खोनाया नालाय गोजोननाय थाबाय दे रादाय बर' आगै ओमफ्राय जोंहा लाबलिया मा होनखो नोंहालाय मोजां माजों जाखो बाजै होनदों आरो सोरखौ होनखो जुनबाय बाजैखौ होनदोंना आंखौ होनदों आंखौथ' आब' होना बाजै होना नोङो आब'सो होनो जोंहा रादाय बर'आ मा होनखो लाजागौमोन देरसिनबा आब' सुइट स' किउट नोंबो आरोना देरसिनबालाय माथो जानो रादाय बर' मालायफ्राबा देरसिनब्लाबो लायो माथो देरसिनासो अनोनो माथो रदे बाजै फैफिनगासिनो आंनो जागोन दे लाभलि बय सोरनावबा थांनो जाबाय नामा ओमफ्राय जोंहा रादाया मा होनखो खोनायो आब'लै होनदों आरो आथिया जागोन दे ओमफ्राय जोंहा रादाया मा होनखो फाग्लाथार लां आब'नो जेबो नङा जायो एदाव जायो ओमफ्राय जोंहा एमगोरिया मा होनखो गोग्गोम फैनोसै नामा आब' आं नोंनि एलबियाव गोग्गोम होनोसै नामा होजायो दे गोग्गोम होब्लाथाय आं मोजांसो मोनो धेमालि खालामग्राफोरखौ आं मोजांसो मोनो आंबो धेमालि खालामग्राखाय ओमफ्राय जोंहा ए होनबा लासां आब'नो गोजासो थानांगोन आक' रादाय बर' अके ना येस जोंहा जुनबायखिया बाजैया मानखो माथो साबानो बांथाराखै बिबारि गैया साब बाङाखै भाइरेल जायाना आंना एलबियानो ओमफ्राय आङो एलबियावबो लोगो जालाना बायो आङो बिरादनो थायाबो आनसाबल' जाबाय थायो एफा साब लानालाय मा लाबब्रा बाजै भिडिअबो नाया माबो नाया ओमफ्राय जोंहा रादाय बर'आ मानखो आं दासो सेकेन्ड इयाराव फरायो आब' आयु हाबाब फंबायनिबो फंबाय होनदों आरो जेबो नङा अब्लाबो होनदों आरो ओमफ्राय लाभलि बया रादाय होनदों आरो इंलिस मिडियाम ना बर' मिडियाम रादाय बर' खोन्थाहर माबार जोंहा लाभलि बया मानखो एसेल' जारला नोंजोंबो औ मिथिखायो खोमा आंखौ लाभलि बया ओमफ्राय जोंहा रादाय बर'आ आयु गोरजासो आं हानो
फिसाला सासेल' नोंहानि फिसाला सासेल' जेबो नङा जों नोंनि बिमा आंनि बिमा एखेसो अनगोन आरो नोंखौबो सरि आब'सो होनदोंमोन आंनो औ नों आंखौ आब'सो लिंदोंमोन ना बाजै लिङाखैना नोङो खम जारला जालायथारदों आरो जोंहा विलियाम आगैया अन होनदों आरो ना अन होनानै थांसैल' होनाङा उन्दुनो ओंखारबाय आंल' होनाङा विलियाम ब्लग आगै ओमफ्राय रादाय बर'आ मानखौ बर'सोलै बर' माइदाम होनदों आरो आदसा बर' मिडियाम आरो ना दे विलियाम ब्लग आगैया अन होनदों आरो ना गोजोननाय थाबाय विलियाम आगै अन थानायनि थाखाय आइएम गोरिया मानखो सनिया कुइनखौ मोनब्ला लागौमोन आं आब'नो सनिया कुइनालाय आरो माथो हाबा जालायलांबाय आरो नोंलाय बहा मोनबावनांगौ जाखो ला मोनब्लालाय माथो मोननैखौसो गाबो बिसोरो ओमफ्राय विलियाम ब्लग आगैया अन होनदों आरो ना माथो ओंख्रि जाखो विलियाम आगै लाजागोन आब' होनदों आरो आदसा सोरखौ सनिया कुइनखौ ओमफ्राय जोंहा विलियामा अन होनदों आरो ना लाहैगोन आं होनदों आरो ना जोंहा जै बर' खौसे जायाब्ला आदसा हेल' गोदान फ्रेन्डनो हैट गोदान नङा सिनायखादों आं नोंखौ देखसनि देख' गावसो गोदानदां थाबसो खालाम फिलिबादा नङाबा हले आंजों जोंहा रादाय बर'आ मानखो आंहा बिब'खौनो लागोनलै नोंखौनो आथिया सोमोन्दोआल'सो बिब' होनदों बहाय सोर मिथिनो विलियाम आगैया मानखो जोङो आं दाबो उन्दुआ आब'नो दानो उन्दुआ ना दानो उन्दुआ जोंहा आयेमगोर आगैया मानखो आं एसामिससो फरायदों आब'नो दे मोजाङानो आसामिसबाबो बर'ब्लाबो बर' फरायब्ला एसे हारसाफोर रायलायनाया एसे गुदु गादा जायो आरोहाय जै प्लिज जइन होनदों आरो ना जोंहा रादाय बर'आ आङो नै जोंहा जै हारि बर' हारि खौसे हारि लोगो जानो लिंहरदों जालायदो दे ओमफ्राय जोंहा रादाय बर'आ अन होनदों आरो ना गोजोननाय थाबाय आगै अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा हाजो सना फैदों हाजो सना हाय आब' सना आदसा हाजो सना अके स' थेंक इउ हाजो सना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ लोगोखासो माथो कल खालामखादों दे सना गोजोननाय थाबाय दे हाजो सना आंनि एलपिआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मा खबर खोन्थाहरदो हाजो आगै रादाया जोंहा अन होनदों आरो ना ओमफ्राय विलियामाबो अन होनदों ओमफ्राय गोजोननाय थाबाय बोरैबा बोरायबायलै आब'नो बेसेथो जाखो होमबालाय खोन्थादो दे आब' 8 लाइक दाननो स' थेंक इउ आइएम गोरा आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच भिडिअफोर एसे नायनानै हो आगैमोन एसे भिउसबो जालाबायथोंसै भिउस जाथारा माथो माबाबाथाय नायनानै होबाथाय आंबो रिटार्न खालामखायो आरोना नायनानै होखायो नायनायालाय जोंहा जै बर' खौसे जायाब्ला हेल' होनदों आरोना हेल' मा ओंख्रि जाना फैखो जै बर' बहा दं दालाय हाजो सनाया मा होनखो अके आब' सना होनदों आरोना जागोन दे आगै ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि जाना फैखो हाजो आगै जै बर'आ मा होनखो जोंहा लाइक दान स' थेंक इउ जोंहा जै बर' खौसे जायाब्ला स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय दं आब' होनदों आरोना जोंहा हाजो सनाया अके गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा थुलुंगा बि ब्लग फैदों आरोना आं सोर दोङो थुलुंगाफुरिनि गोदानसो नामा आंखौ साब खालामबाय दा नोङो माबा दिनैसो फैखादोंदां ना मालाबा फैदोंमोन ना नोंना चेनेला मोननै साब खालामबाय आंखौबो सापर्ट खालामना होदो आगै खालामाखैबा ओमफ्राय भिडिअ नायनानै होदो जाहाथे आनसाब जायै बायदि आरोना अय थाखो जोंहा लाइक दान होफैदों जोंहा बिजि ट्रेभेलार आदाया स' थेंक इउ आदा गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर विलियाम आगै अन होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा थुलुंगा बि ब्लगआ अन होनदों आरो विलियामाबो अन होनदों ओमफ्राय आइएम गोरिया मानखो आब' दिनैसो फार्स्ट टाइम नोंनि एलबिआव दहायसो लोगो जाखादोंमोन दाना नों लोगोखौनो जाग्रोबावाखैसोमोनदां एसएमनाव नङा होमबा जागोन दे जेबो नङा फैबाय थाबानो जाबाय नोंबो होबा आंबो थांगोन थुलुंगा बि ब्लगआ अन होनदों आरोना ओमफ्राय विलियामाबो अन गोजोननाय थाबाय ओमफ्राय लाइक दान स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा बिजि ट्रेभेलार आदा
ओमफ्राय जै बर' खौसे जायाब्ला आदाया मानखो माब्ला खालामफेरखो नोंलायनो? आया नै नायथार नै बिसास खालामाबा नायथार नाय बेलाय माथो होमबा आनसाब खालामना होफिनसै आं खालामनो बाराबाथाय आंजों बहा थाखो आंनालाय खामानियालाय हाजोआ लाइक दा होनदों आरोना स थेंक इउ हाजो सना लाइक होनायनि थाखाय उइलियामाखै अन होनदों लाभलि बया आब' होनदों आरोना मा जाखो बुंदो दे उइलियामाखै अन ओमफ्राय लाभलिया अफ होनदों आरोना उइलियाम अन ओमफ्राय फैफिनबाय आंनो जागोन दे स थेंक इउ फैफिननायनि थाखाय सोरनाव हाबफैनायमोन खोन्था ओमफ्राय सनायाबो अन होनदों ओमफ्राय उइलियामाबो अन गोजोननाय थाबाय अन थानायनि थाखाय ओमफ्राय थुलुंगा बि ब्लगा बा साब होलायबावोन आया होबाय दा आया सोर मानो फोथाया आंखौ नै नुबाय नायनानै ला अलबो खालामखायो आङो आं रावखौबो अयनाय खालामनो हायाहाय गोसोआ बिदि नङा आंना गावनो खालामाखैदां बाराबा आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामबाय होननानै आंखौ बेसे थगायनानै थाङो ओमफ्राय साबखौ थांनानै नायोबा साबानो गैया जायो ओमफ्राय उइलियाम अन होनदों थुलुंगाया आं साबखासोनो आथिया नंगौ आरो दे नों सोर दे खिन्थानानै हो उइलियामाखै अन होनदों ओमफ्राय जै बर' आदाया मानखो दे बिबारि साब खालाम जलदिनो खालामबायथ' आदा खेबनै देखायबाय आं फोथाया मानो आंखौ मानसियालाय उइलियाम अन होनदों आइ एम गोरा गैया मानखो आंजोंबो लोगो जादो फ्रेन्ड होनदों आरो नाम मेनसन खालामाखै सोरजों लोगो जानो ओमफ्राय थुलुंगा बि ब्लगा लाइक दान होनदों आरोना स थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा थुलुंगा बि ब्लगाखै उइलियाम मा जाखो आंना ससमा दंखायोथ' उइलियामाखै ओमफ्राय उइलियामाखै वा जालायथारबाय आरोना ओमफ्राय अन आब' होनदों आरो हाजो सना थेंक इउ अन थानायनि थाखाय ओंख्रिखौनो खोन्थाहरासै हाजो सनाया दहायनिफ्राय सोंबाय थाबाय आं ओमफ्राय बिजि ट्रेभेलार आदा हेल' होनदों आरोना हेल' आदा आंनिफ्रायबो ओमफ्राय थुलुंगा बि ब्लगा आंसोलै आब' रादाय बर'सो आंनो बा बिदिबो सिरि फैनानै एदाव फैलायनो रोंगौ आरो नोङो ओमफ्राय जोंहा उइलियाम मा जाखो बेलाय बुहुम ना मा जाखो आं मिथियाहाय अफ होनदों आरोना आं बेफोर माबाफोर इमजिफोर हरबाथाय आं बारा टाच खालामनो रोङा उइलियामाखै जोंहा लाभलि बया आइला होनदों आरोना खम जारलायाथ' जारला नोंसोरनो उन्दैसायानो जारला खालामफैयो ओमफ्राय जोंहा उइलियाम मा बुस्थु बिलाय मानो मिनिखो लाभलियालाय ओमफ्राय थुलुंगा बिया मानखो इसोर मानो आन होनांगौ होनदों आरो उन होनांगौ माखौ हाजो आगैया अन होनदों ओमफ्राय जोंहा उइलियाम आगैयाबो अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आइएम गोदाया आं 8:30 एलबि होयो आबो नों मोनानि ना फुंनिबाथाय आं हास्लाबा आगै फैसाखौलाय मा होनो ओमफ्राय जोंहा उइलियाम आगैया मा जाखो खास्लुं मोसास्लुंलायथारदों अन होनदों जोंहा हाजोआ गोजोननाय थाबाय आगै अन होनायनि थाखाय ओमफ्राय जे बिजियाबो जोंहा अन होनदों ओमफ्राय उइलियामा लागायना हो होनदों आरो लागाय दे मा लागायनो गोसो थुलुंगा मा होनो जोंहा खालामबायलै आब'नो दे खालामबायबालाय फोथायखादों आं बुंखादों र' आब' सना होनदों आरो जागोन दे हाजो सना ओमफ्राय जोंहा उइलियामाखै अन होनदों आरोना ओमफ्राय आंसो रादाय बर'सो होनदों आरो दे जागोन दे थुलुंगा बि ब्लग सेकेन्ड चेनेल खालामसिगोन नामा बेखौबो ओमफ्राय जोंहा उइलियाम अन होनदों आरोना ओमफ्राय उइलियाम आगैया मा खारनोसै ना मोसादों बा बिबारिया जा दुगिथारनो दुगि नङाहाय आदा आङो बिदि नङा रावासो दुगि आंना गोसोआ दुगि नङा एफा आंनि एरियाव फैबाय थानानै मिथिया आरो नोङो आंखौ माबायदि जोंहा उइलियामा मा जाखो आंसो रा होनदों आरो जागोन दे सिनायबाय रादाय होनबाय नालाय एदावनांगौ सम बिब'खौनो एदाव जायो जेबो नङा थुलुंगा बि ओमफ्राय जोंहा उइलियामा अन होनदों ओमफ्राय जै बर'आ जोंहा मा होनखो हा बिबारि सना मानो रागा जोंखोनो जोङाखैहाय आङो जोङा मा ओमफ्राय उइलियामा अन होनदों आरोना ओमफ्राय थुलुंगाया सेकेन्ड चेनेल दे खालामबानो जाबाय मोजांसो मालाबा मोनसेयाबा मा जायो मा बेरोना खालामना दोनखानाया मोजां साबफोर लानानै दोनबा मोजां आरो ओमफ्राय उइलियाम आगैया अन होनदों आरोना सब गोजोननाय थाबाय उइलियाम आगै ओमफ्राय जोंहा आइएम गोरा आगैया मा होनखो आब' आं भुमिखाखौ लानोसै नों मा होनो आं 8:30 PM आव एलबि होयो 8:30 बा थांनो हागोन दे जेबो नङा मालाय एक्टर दंखायोना बेहा गेजेराव हाबखावनोसै ओमफ्राय नोंहा
विलियाम ब्लगा अन होनदों आरोना ओमफ्राय बिजि ट्रेभेलार हेल' होनदों हेल' जोंहा ब्रिजिया दा ओमफ्राय विलियाम अन होनदों ओमफ्राय जै बर' खौसे जायाब्ला मा होनखो एनटिआलाय मा जाखो माथो एलबिआव फैथाराखै मालाय भिडिअ होगासिनो ना हरनि साननि फुंनि इदिट खालामखाङाखैना विलियाम आगै अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा थुलुंगा बिया मोजां होनदों आरोना मोजां माया मोजां माबाया भुमिया ओमफ्राय जोंहा विलियाम आगैया मिनिहरबाय ओमफ्राय विलियाम आगै अन गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय जै बर'आ आदाया मा होनखो ना चेनेला जालालाय नामाथाय जायो मानो जायानो भिडिअखौ नागारगासिनो माथो आदा ओमफ्राय जोंहा थुलुंगा बि ब्लगा मा होनखो र' आब' आं दसे बेक फन रायज्लायग्रोनि दे गार्लफ्रेन्डआ दंखाथारो बे ओमफ्राय जोंहा आयेमगोराया गाबबाय मानो मा जालायखो आयेमगोरा ओमफ्राय जोंहा विलियाम आगैया अन होनदों आरोना रड बहा दं विलियामालाय दालाय न'आव दंना बहा दं कमेंट करिए जै बर' खौसेया मा ओंख्रि जाना फैखो आदा ओमफ्राय जोंहा एन्टिना चेनेला जाला खोमा बोरै आरो माबा जाफिनलायबाय नामा जाखो भिडिअ हगारनाय माथो आंनाव नटिफिकेसन फैगासिनो नोंनिखौबो नायदों आं बिनिखौबो नायनानै होदो माथो मा ओंख्रि आब'नो जोंहा ओंख्रिया बिलाहि ओमफ्राय बुटसो जेबो गैया ओमफ्राय लाभलि बयआ आब' होननानै गाबहरखोना मिनिहरखो लाभलि बयखौ आं सिनाया मेन चेनेलजों फैयाना नोङो मेन चेनेलानो आइडि नङा दाखालि बावैसो लोगो जादोंना जेबो नङा दे बावलायलाङोहाय उन्दैसा हिनजावसा हौवासाफोर फैयोना ओमफ्राय बावलायलाङो ओमफ्राय जोंहा जे बर'आ मा होनखो दाहाय फन खालामना बोरैबासो बुंदोंमोन जानो आं भिडिअ आपल'डसो खालामनाय नुदों माथो मैयालाय खुसिथारमोनलाय बिसोरा जोंहा एनार फैदों आरोना गोजोननाय थाबाय जोंहा एनार फंबाय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ सोरखौ नायखौ मावाखै नोंलाय ओमफ्राय जोंहा भबेन फैदों हेल' गुड इभिनिं अस्सलाम आलैकुम होनदों आरोना वालेकुम सालाम जोंहा भबेन बसुमतारी गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय ओमफ्राय आइएम गोराया मा होनखो आब' आं उन्दुनोसै मेगना हाला आंनिया आच्छा माथो मेगनानो देवग'सो नुगासिनो आंलाय जागोन दे उन्दुहैदो ओमफ्राय उन्दुनानै बेलेगनावल' हाबनाङा आरो नायखुमाहैगोन आङो आखौ ओमफ्राय लाभलि बयआ मा होनखो जोंहा सोर एन्टियालाय माथो निउस होगासिनो एन्टियालाय माथो निउसनि माबा होगासिनो ना मालाय भिडिअ आपल'ड खालामगासिनो ओमफ्राय जोंहा ओइ आब' रामादा देखाय बुजियासै आं आगै मा होनखो मरा दा देखाय मा होनखो बुजियासै आं ओमफ्राय जोंहा एनारा मा होनखो फिंबाय मा फिंबाय बेलाय एनार मा राव बेलाय फैबाय होनदों ना मा जाखो ना फिंबाय उल्था सिदा लिरबा बुजिलाङाहाय आं ओमफ्राय जोंहा विलियामा मा होनखो र' आब' खेबसे लाग्रोनां मा लाग्रोनो बिराद गोदाव नामा नोंबो फिलुलुनो एनारा मा होनखो सासेया आरो आदा बुंहरदों आंखौ फुङाव आच्छा नोंखौ आरो नुवाखैना महर मोखांबो नुवाखै आरो नोंनिखौ आरो नोङो बेसे बैसोनि बायदि जागोन नोंखौथ' नुवाखैना बिसोरा जेबो नङा दे गेदेर लिंजानायखौ आं मोजांसो मोनो
आंखौ सिनायाखै आब'आबो मा खबर होनदों जोंहा माबाया खिलामा नों आयु मा जालायखो बेलाय सोर जालायखो मा नाम लाना फैयो आंनावलाय मा खबर आब' होनो आरो मोजां खिलामा नोंनो मोजां मोजां नोंहालाय मा खबर गोजोननाय थाबाय दे आंनि हेल्प फैनायनि थाखाय आं मिथिया आरो नोंखौ आइदि नामा दा नायगोन आं र' लाभलि भैया मानखो आंखौ सिनायाखै आब'आबोनो LB आव माने भिडिअ'आवथ' सिनायो होमबाबो रियेलाव माने बहानि मा खोथा बेफोरखौ मिथिया आरो मिसाखौलाय मा होनो ओमफ्राय जोंहा जै बर' आदाया मानखो मा मा जायोथाय रागाजों ना एन्टि दिनै फर भिडिअ ओरैनो होलाबायबायसो होनदों मा जाखो बेबा आं मिन्थिथ'वा ना ओमफ्राय एनादा जोंहा मानखो आंखौ फंबाय बुंदों नों आङो है आंना दफा मफासो बावनानै आङो मालाबा गुमैबो होनलायलांगोन आगैबो होनलायगोन बाबुबो होनगोन बेफोरखौनो माइनाव लायो नामा जाम्बा मा होनांगौ होमबालाय आदै होननांगौ ना मा जाखो ना आफा होननांगौ ओमफ्राय जोंहा खिलामाया मा होनखो बहानि मोनलाय आब'आ ना आं गलाघाटनि आरो गलाघाट डिस्ट्रिक्टनि नोंहालाय बहानि आइदिसो साब नांगौ नामा खोन्था आइदिसो नोङो साब नांगौबा खोन्था होगोन आं ओमफ्राय जोंहा उइलियाम आगै अन होनदों ओमफ्राय आइएम गोदैया मानखो हाबलालै रावनावबो आब' सयथिबो ने दे जागोन दे नङा आं ओरैनोसो होनदों हाबाबाबो नोंनि गोसो आरो आगै होमबाबो एदावनो होननानै एदावनायानो आं नोंखौ जोंहा खिलामाया मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया बिलाहि ओमफ्राय बोथिसे ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो जोंहा एबि बसुमतारी आगै फैदों मा ओंख्रि जाखो आब' होनो बिलाहि ओमफ्राय बुटसो गोजोननाय थाबाय जोंहा एबि आंनि एलआव फैनायनि थाखाय स' थेंक इउ नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो उइलामा मा होनखो जोंहा उफाय गैला आब' खामानि मावबा मोदोम सायोना बिनिखायनो खायसे लादोंनो आइस थोदस हिन्जाव मोननाय नङाबोहाय बारा जुमाय फाग्लाबा जोंहा एनादा गेम अभार होनदों आरोना स' थेंक इउ गेम अभार होनायनि थाखाय जोंहा खोरोमदाव बसुमतारी फैदों हाय आब' होनदों आरोना स' थेंक इउ खोरोमदाव आगै आंनि एलआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय स' थेंक इउ मा खबर गोबावनि उनाव माथो एनादा जोंहा मानखो गैला सिस आंनो मानो जोंहा बबेना मानखो अके आं दुगैनि दे सनाफोर होनदों आरो जागोन दे दुगैबानो जाबाय ओमफ्राय उइलियाम माबा जोंहा मा जाखो लोंनानै लानायजों जाबजों मिनिखावथारबाय नामा बेलाय मा खबर मोजां खोरोमदाव आगै नोंहालाय मिनिबाय थाथारदो नोङो उइलियाम आगै ओमफ्राय दे उन्दुदो सना बिबारि दानो उन्दुआ दा आङो र' दा थांखा नोंबो भिडिअ नायजानाय नङाबा आंजों मिनिबाय था नों उइलियाम आगै ओमफ्राय जोंहा खोरोमदाव आगैया मा होनखो नङा नों एदावाखै होनदों आरो मा होननांगौ होनबा एदावाखै आङो एदावनाय बायदि मोनाखै होनबा नोङो आंखौ मा होननाय बायदि मोनदों होनबा खोरोमदाव उइलियाम मिनिबाय था ओमफ्राय जुनबायखे अन होनदों आरो ना बाजै गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा एनारा मा बेलाय टिभि नायदों ना मा जाखो ओमफ्राय जोंहा उइलियामा आं हाबा जाबाय आब' नंगौ आङो सेंग्रा सानदों जोंहा एनारा बिबारि फाग्लि होनदों आरो एनार फाग्ला ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो आंना नाजों बिलाहि होनदों आरो आथिया गोथावानो दे ओमफ्राय जोंहा खिलामाया मा होनखो आं दाउदैजों सबायसो आब' जोंहाना गोथावानो दे दाउदैजों सबायजों दाउदैया सबाय बिमा ना हानि सबाय जोंहा खिलामाया माबाया मा होनखो खोरोमदावा मा होनखो सोरखौ गोबावनि उनाव दासो होनखो नों आब'नो नोंखौ होनदां गोबावनि उनाव दिनैसो होनदों आङो खोरोमदाव आगै नों मा खोनादों जोंहा जैग'आव खौसे जायाब्ला उन्दुनोसै नामासै उन्दुयो नामा दानो ओमफ्राय जोंहा बिबारि फैसा हरथ'लाय 2 लाखसो आं हिन्जाव नागिरने हिन्जावखौ बायो सोरबा एबेल सिख्ला मोनाखैबा बुरिफोरखौनो ला मालायफ्राबा माथो मोनलागासिनो एबेल उबेलनो
मा थानाय बायदि मोनखो नोंलाय आंनावलाय फैसा दाहार बिलायलायनाय जोंहा खोरोमदावा मा होनखो नोंनो बुंलाय आब' आं नोंखौ एदावाखै होनना एदाव जायो जेबो नङा खोरोमदावाखै मानो मा जानो एदावनायालाय जोंहा मिथुनजय नार्जारि ब्लग सना होनदों आरो गोदान जाखो ना गोजाम जाखो दे गोदानबा सापर्ट खालामदो ओमफ्राय जोंहा गोजोननाय थाबाय जोंहा मिथुनजय आंनि एलबिआव जइन जानायनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर जासिहरनाय थाबाय मा खबर बहानि जाखो खोरोमदावा मा होनखो नों आंखौ सिनायो आरोनो सिनायनाय सिनायिथ' दाखालि बावै लोगो जादोंना बारा गोबाव जायाखैना खोरोमदाव जोंहा उइलियामा लागाव होनहरबाय आरोना लागायदो होनदो आरो एनारा जोंहा मा होनखो नोंसोर थानायाव मोजां मोजां हिनजावफोर दङ नामा रा बिबारनि नोंखौ हिनजाव मोजां नागिरबा नोंबो मोजां जानांगोन नंगौना नङा आगैमोन टाउन सहरावलाय आरो हिनजाव माखायालाय मोजां मोजां थाखायो आरो मोजां जाखायो साफा साफा टाउनाव थाग्राफ्रा जोंसो गुरब्ले गुरब्ला सोमखे सोमखा आब' नोंजोंबो होनदों आरो खोरोमदावा माबा होनजोब्बाय नामासै आं आखल दं आंहा जोंहा खिलामा नों आब'बो मेगना जाया नामाथाय दाउ लिरबा दाउदैसो होनो नों दाउदैसो होनदोंमोन आरोना दाउदैसो होननानै बनायदों ओमफ्राय आं गोसोआव सानखुमाबायसो आइया हानि सबायजों दाउदैजोंलाय बोरै जाखो ओमफ्राय आं सानबाय आरोना हानि सबाय ना मा होनो सबाय बिमा होनना सोङाखै नालाय आङो माने हानि सबायखौ जुल संनानै माने दाउदैखौ एवनानै जाबाय नामा बिदि सानबाय आरो आङो नायस्लिंदों आङो दासो थाल मोनदों मेगनफ्रा बारा मोजां जालाहाय मोब्रे मोब्रा जायो मबाइल नायबाय थाबाथाय ओंखायनोसो मिनिखुमादों आंना खोरोमदावा आंखौ आब' नोंजोंबो होननानै आंहालाय आंनिखौसो जानाय बायदि मोनदों आंथ' नोंखौ सिनायानो भिडिअ नायबाय थाबासो सिनायगोन दा बहालाय सिनायनो एलबिआव थानायफ्रा गासिबो सिनायलायखाया बे माबायाव बे इउटुब खुलिनाय गोदान गोदान गासिबो सोरबा सोरबाल' रियेलाव खाथि खाथिफोरना सिनायो आरो गोजानजों गोजानथ' सिनायाखै होमबाबो माने एलबिआव थांलाय फैलाय खालामबाय थायो नालाय सिनायनाय बायदि जोंहा मिथुनजय अफिसियेला मानखो हाय जारौ माब्रै दंनो आयु जारौसो होनबाय नोङो आंखौ जारौ जानाय नङानदां आब'सो जानदां आंलाय मोजाङानो मिथुनजय अफिसियेल ओमफ्राय जोंहा खिलोमाया मा होनखो खोरोमदाव मिनि लाभलि बय होनदों आरो एनादाबो मिनिबायानो एनादाबो मिनिनो ओंखारदों ओमफ्राय जोंहा मिथुनजया मा होनखो टाउननि हिनजावा जासुलिसो नोंना बुरिया मा गार्लफ्रेन्डआ मा टाउननिसो नामा मिथुनजय ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनखो 1 month बारबावबायसो दा जों सानैजों लोगो जानायाथ' बारबाय खोमा अब्लाबो बारा गोबाव थाब थाब लोगो मोना ना एलबिआवबो नों बहाबा थाबा आं थानाय जाया आं थानायाव नों थानाय जाया बिदिखायनो आरो माने ओमफ्राय जोंहा खिलोमा नोङा मा होनखो बाय बाय आब' उन्दुबाय आंनो जागोन दे उन्दुदो दे मोजांनो ओमफ्राय खोरोमदावा मिनिदों आरोना दे मिनिदो बिब'फोरखौ मिनियाबा सोरखौ मिनिबावनो ना दं होन आब' होनदों आरो माखौ सिख्ला मेला दं आरो सिख्लाफ्रालाय मेला गादागाद होमबाबो मालाय पस्ट खालि थायाहाय बुकिं जाजोबनाय गोजा खोरोमदावा मा होनखो आब' एसेल' जारला नोंजोंबो एसेल'बावसो नामा ओमफ्राय जोंहा लेटन बाग्लारि आदा फैदों आयु आंखौ माथो होला आरो नै दासो नुदों नोंनि खामेन्टखौनो लेटन बाग्लारि गोजोननाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आं नोंथांनोबो आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय स' थेंक इउ जाखांबाय नामा ओमफ्राय जोंहा एबि आगैया मा होनो जोंहा आं ओंखारथ'नोसैलै दे आब' उन्दुनो ओंखारबायलै होनदों आरो जागोन दे आगै दे बाय
ओमफ्राय खिलोमाया मा होनखो जोंहा औ माथो ओ एसेयावनो हाजेवथारो माथो एसेयावनो हाजेवखाबा आरो माथो जोंहा उइलियाम आगैया आब' होनना ससमा हरदों आरो आंना दंखायो हामनाय नङा बे ससमाया आंनि मोखाङाव एफा गुवार मोखाङाव जानाय नङा उइलियाम आगै ओमफ्राय जोंहा मिथुनजय अफिसियेल मा दानखो हरफिनदे ओमफ्राय बाग्लारिया जोंहा मा होनखो नै ओरैसै लाइक दान बिबारि गावदां होनदों आरोना स थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा बाग्लारि नोंथां ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ आइला खिलुमा होनना मिनिबाय आरोना मा नाम लानानै फैयो बहा मोनो नोंसोरलाय बेफोर नामखौलाय खोरोमदावआ जोंहा मा होनखो गोबाव जाबायमोन आं नोंनि एलबियाव फैयैया गोबाव जाबायमोनथ' आरो आङो बावनानै थायो ओमफ्राय आंनि एलबियाव फैबाथाय बहाबा नुबाथाय अ बियो बिदि सानो आरोना ओमफ्राय जोंहा मिथुनजया मा होनखो नोंना दंना गैया जाखो बयफ्रेन्डनो नों लानो आंखौ जानो बयफ्रेन्ड जानोबा जानो होन बिदि सोंस्लायस्लाय नामा बाग्लारि नै ओरैसै अनदै होनदों आरो स थेंक इउ अन थानायनि थाखाय जोंहा लेथन बाग्लारि ओमफ्राय जोंहा खिलोमाया मा होनखो औ नंगौ आब' आंथ' नोंखौ नुखाबायबो आरो सिनायबायबो जमा लोंलायखांबाय आब'नो जुमाय लोंलायखांबाय होनदों आरोना ए माग्रासो नामा नोंलाय जोंहा रेबेल आगै फैदों मा खबर रेबेल आगै स थेंक इउ आंनि एरियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा पस्ट खालि जालायखो आब' गायदेनो बे आब' गायदायानोथ' मा जाबावगोन इउटुबार जानायालाय माबा सोरबा गार्लफ्रेन्ड नागिरफैदों नांगौनो सोरनोबा ओंखायनो आं होनदों आरो पस्ट खालि थायाहाय गासिबो बुकिं जाजोबनायसो होनदों आरो आङो जोंहा एबि आगैया गुड नाइट होनदों आरोना जागोन आगै गुड नाइट ओमफ्राय जोंहा दाउला फैदों आरोना ग्रे होनहरबाय आरो दाउलाया दा गाबो आरो मालाय सोरांसिसो गाबगोन दा गद डेट होनबाय आरोना दाउलाया जोंहा सोर जाखो बेबा ओमफ्राय जोंहा गोजोननाय थाबाय दे दाउला आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स थेंक इउ अब्लाबो हमनो हायाखै आङो ओमफ्राय लेथन बाग्लारिया मा होनखो नै ओरैसै जा समायना मिनिखायो बे बिबारियानो स' थाथा मारियोलै नोङो लेथन बाग्लारि आङो नोंखौ मालाबा फेस टु फेस लोगो मोनबा एकदम बिखुं गेजेरावसो दाम होगोन आं जोंहा खिलुमा नोंहा दाउला होनना मिनिहरबाय आरोना फैग्राफ्राबो नाम लानानै फैयो होनग्राफ्राबो होनो मिनिग्राफ्राबो मिनियो उफाय गैया ओमफ्राय एलबि अनाराव फरायाब्लाना ओमफ्राय जोंहा दाउलाया आइ लाभ इउ बिबारि होनदों आरोना अके आइ लाभ इउ टु दाउलाया जोंहा खिलुमा होनना मिनिहरबाय आरोना ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया बिबारि लोङो आरो नोंबोनो जानो लोङाब्लाबो लोङो होननानै लोगो खालामनानै बुंबाय नालाय आरो माथो होनबावनो आंलाय खिलुमाया जोंहा मा होनखो नेमफोरखौ बाला बरिया मोनो नामफोर बोरैबा माबा माबि लाना फैबा इन्टारेस्टबो जायो जानाया होमबाबो अभारद्राय लाबाथाय एसे बोरैबाबो मोनलायलाङोना गिदिर उन्दै थालायलायनाय जायो नालाय जोंहा उइलियाम आगैया मानखो हामालै आब' डाइरेक्ट होननो हामा डाइरेक्ट होननो हामा नामखौ लानानै फैयोबा आं मा खालामनो ओमफ्राय आंहा डाइरेक्टफोरखौसो मोजां मोनलायलाङो ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ मा होनखो ओंख्रि संहरबा दाउदैजों जुखाम रुनायसो जादों होनना खिथाग्रायानो बावबाय नों आब'नो मा होनबावगोन दे आङो एन्सार गैला आंहा गोथेना होखाबाय नोङो खोरोमदाव आंखौ ओमफ्राय जोंहा खिलोमाया होननानै मिनिहरबाय आरोना ओमफ्राय जोंहा मिनिबाय खोरोमदावआ ओमफ्राय खोरोमदावआ माखौ मिनिखो दे होनहरदो लास्टाव ओमफ्राय नै ओरैसै बिबारि ब्रिज रासि होनदों आरो आंनि रासिया आंनो मिन्थिया लेथन आदा नोंलाय बोरै मिन्थिलायखो खिलोमा फाग्ला होनना मिनिबाय जोंहा दाउलाया ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ मा होनखो ओइ दाउला सोर दाउला नोंलाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जानो सोर जाखोथाय हमनो हायोबा जोंहा थुलुंगा बिब्लगा दाबो उन्दुआबोनो नों उन्दुनो होननानै थांनाया मानोथो फैफिनखो होमबालाय नोंलाय उन्दुलै आब' जेबो जायगाया आंना दा उन्दुनायनि आगै
जोंहा बाग्लारिया मानखो माथो टाटा होनो सोर होनखो टाटा जोंहा खिल'माया मानखो साहा होनबा जुमाय दाउ होनबा दाउदै थोद जालालै एलबि मालिकानो एसे खर' माबासो नामा होनदो बुंथ'लां ओमफ्राय जोंहा समायना ब्रह्म फैदों आरोना आदसा हाय आब' होनो आरोना समायना ब्रह्म आगै स' थेंक इउ आंनि लोगो फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय स' थेंक इउ लाइक दान आरो लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा ओंख्रि आब' जाया मा ओंख्रि जाया आब' होनदों बिलाहि ओमफ्राय बुट नै नेटआबो आंना बोरैबासो लोगोखासो दे समायना आगै नै बहानि मोनथाय समायना आगैया बावोहाय आङो फैबासो ओमफ्राय गोसोआव फैयो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो दाउलाया समायना आइ लाभ इउ होनहरबाय आरो नै नुजेननोनो हाया माने हिन्जाव माहारि सिख्ला माहारिबाथाय ओमफ्राय जोंहा खिलुमा होनना मिनिहरबाय दाउलाया ओमफ्राय खोरोमदाव आगैया मा होनखो जोंहा डाइरेक्ट लाना फैब्लाबो डाइरेक्ट बुहर जाखागोन बुंहरजाखागोन उफाय गैया बुंनो गोनांबो जायोना ओमफ्राय दा खोरोमदावा मा होनखो दासो खिन्थानो हायाखै नों आब' दासो खिन्थानो हायाखै नों आब' माखौ बावलायलांबायसो आं नै खोरोमदाव आगै मिनिबाय थाथारदोहाय नोङो आंखौ ओमफ्राय खिल'माया जोंहा मा होनखो मैलायथो बाला लिरबा बहासो होनो निहा बायदिसो थोसनो लिरनाया बोरैबा जादों नामा फरायनाया नायदिंफाङो आहा ओमफ्राय समायना ब्रह्म आगैया मानखो आइ लाभ इउ टु दाउला होनहरदों आरोना ओमफ्राय समायना ए होनदों ओमफ्राय जोंहा समायना ब्रह्म आं क'क्राझारनि आब' ए दे मोजाङानो खोनाबायल' थायोहाय थांनोबो मोना माबो मोना खोरोमदावा आइला जालायबाय आरोना ओमफ्राय जोंहा खोरोमदावा हि जाहरबाय आरो नै बेलेथन बाग्रारिया एलबियाव फैनायानो माबासो जाहरलायबाय ओमफ्राय जोंहा समायनाया मा होनखो जोंहा नंगौ नामा दायला होनदों आरोना ओमफ्राय समायनाया आं बिसोखा आंनिसोखा होनखो ना माखो ओमफ्राय जोंहा खोरोमदावा आं सोंनायखौ होनदों आरो सोंनायखौ मा सोंनायमोन आगै नोङो बावबाय आं दे बुंफिन खामेना गोजौआव थांबायना खामेन फराय बोबाय थानानै बावलायलांबाय आं नोंगौ नामा दाउला होनहरदों जोंहा माबाया समायना ब्रह्मआ ओमफ्राय जाखांबाय नामा समायना आगै मा ओंख्रि जाखो ओमफ्राय खोरोमदावा मा होनखो जोंहा आं सोंनायखौ होनदों मा सोंदोंमोन बावलायलांबाय आङो गोसोआव थाया होनबायसिन आरो दाउलाया जोंहा मा होनखो मानसिफोरजों दाउलाजों फैयाबाबो मिनियो दाउजुमजों फैबाबो मिनियो आइथिंआ थरमलायबाय आंना नै मिनिनानै जारला दंहाय माबेनि राव मोनो नोंसोरलाय सयथिबो दे होनबा आब' उन्दुनोसै आं जागोन दे समायना ब्रह्म आगै गुड नाइट अके गुड नाइट सुइट ड्रिम खिलुमाया जोंहा मा होनखो ओइ देद' आरोबाव नैलायथि लिरबा मैलायथोसो जालायबावबाय आरो गाहासो मा लिरो उल्था सिदासो रायलायलाय माबा लिरलाय लाङो माग्रासो नामा नोंलाय मानसियालाय खोरोमदावा मा होनखो जोंहा जुखाम रुनायसो जादों होनना बुंहरलायबायालाय आंनो आदसा जुखाम रुनायसो जादों आदसा दे समायना आगैया मा होनखो जोंहा एम जाखांबाय जाखांबाय आब' होनदों आरोना जाखांबाय आलु सयाबिन मटर बिलाहि बाथोन गोथावानो दे ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनखो ओइ दाउला बबे वार्डनि ब्रा फास्लै बेलाय होनदों आरो माबे वार्डनि होनदों आरोना ओमफ्राय दाउलाया मिनिहरबाय ओमफ्राय खोरोमदावा जेबो बुजियासै नों आब'नो
कमेन्टखौनो थाब माबा जेब्ला रायलायोना अब्ला खाथि हरबासो बुजिगोन आङो बिदि थाबनानै हरबाथाय आं गैला। नै नेहा नोंखौ रायखांदोंसोमोन खोरोमदावआ माबा लिरबा माबा फरायो नेहा बायदिसो होनलायलांदोंमोन नेहा। नेहा गोजोननाय थाबाय दे नेहा आंनि लियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ लाइक दाननायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोसो गोरबोजों उन्दुवाखै नों दाबो। खोरोमदाव मिनि गायाखै नों दाबो होमबा जोंहा अके दे अब्ला उल्दा लिरनोसै आं एबारनो उल्था लिरनोसै गावसानो हनै उल्दा उल्दि होनलायलाङो आंहा कनफिउस मोनलायलाङो। ओमफ्राय विलियामा आब' आं उन्दुनोसै गुड नाइट जागोन दे अके बाय विलियामा गैस' थेंक इउ दसे सम थाना होनायनि थाखाय आं माला रायखाङा सोर सासे रायखांदोंमोन नोंनो ना सोरमोनथाय बावलायलांबाय आं। जोंहा खिलुमिया मानखो हानेदों नेहादों बै नै ह नेहा फैदों हनै होनदों आरोना उल्था फासासो रायलायबाय आरोना नोङो। हानेदों फै नै ह नेहा दंफैयो होनदों आरोना नेहा फैदों हनै होनदों आरोना। खोरोमदावा जोंहा मानखो एरना होबावो आंखौनो सोर होननायमोन नों होनदोंमोन ना खिलुमिया होनदोंमोन बावबाय आं। ओमफ्राय जोंहा नेहाया मानखो मबाइल बेटारि बारा गैयामोन आंना लाइन फाहामनानै चार्ज होनो मोनाखै आथिया दा होनो मोनबाय ओमफ्राय जोंहा खिलुमिया मानखो आइ लाभ इउ इउ लाभ आइ नेहा माबि होनदों आरोना आइ लाभ इउ नेहा बिमा होनदों आरोना नोङो। आयु मा हिन्जाव खुगानि उल्था फासा रोंलायलायो नोंलाय। विलियाम डी सांमा थैंक यू ब्रदर मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच। कैसे हो आथाम नाम आबि কি কোৱা হৈছে কি পাহৰিলে মই মনত নাই। विलियम डी सांमा याद नहीं है मुझे भूल गया। आप लोग भी आता नहीं है ना और मैं भी आप लोगों का एलबी में जाने के लिए टाइम नहीं मिला इसलिए भूल गया मैं। 5% ल'सैनो बिदिसो जालायबाय ओमफ्राय खिलुमाया मानखो जोंहा ओइ बिमा माबि नेहा ना स' होनदों आरोना ओइ नेहा बिमा सना होनहरबाय सोर बोरै रोंखो नोंलाय बे उल्था फासाखौलाय आंथ' बावहांबायसो फर लाइक आबि होनदों आरोना स' थेंक इउ लाइक देने के लिए वेल डी सांमा ब्रादर जी खाना पिना हो गया। ओमफ्राय जोंहा खिलुमिया मानखो जोंहा लसै 50% 5 होनदों आरोना पार्सेन्ट 5 होनदों। ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मानखो आइला खम जारला जोंहा खोरोमदावा रोङान्दां खिलुमा दे रायलायहरलाय हायोबा मा फालालै बेलाय होनदों आरो मा फासालै बेलाय होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा खिलुमाया नि आं माबि हने होनदों आरोना। आंखौ बारा हमनो हालाय लाङा हनै नेहाया जेबो रिप्लाय हरनो रोङाखै रायलायबाबो बुजियाखै बियो नेहाया खिलुमा नोंनि उल्था भाषा होननायखौ। ओमफ्राय जोंहा बिदिखौबा रोंगौ नों सुनि होनदों आरो आदसा आइला नि आं माबि हाने होनदों आरोना हाने ओमफ्राय फरायनो आं बारा रोंलायलाङा बावबाय आङो गोदोसो एसे उन्दैफ्राव बिराद रायलायखायोमोन। ओइ खिलुमा आलु खाथिनि नामा होनदों आरो नेहाया ओमफ्राय जोंहा साजक मेदाम साजक आरे विलबाद दी सांमा ब्रादार साजक माइ बिजाक रोङा आङो रायलायलाबायबाय आं।
ओमफ्राय जोंहा खिलुमाया मानखो औलै नेहा बिमा आलु खाथिनि होनदों आरो ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मानखो आइला खम जारला नोंसोरजोंबो सोरजोंबो नों होनदों आरो काहा रोङादां खोरोमदावा मा होननो मा मानो मोनलाय लांबाय नों दे रोङोबा रायज्लायहर माबाखालाय रोङा मारा खारा लाराम दोरों मारा जारो खोरो होननाया खिलुमा नेहा मा ओंख्रि जाखो थांखो ना माखो गैला माथो जेने थेने 11सिम थानोसै आं मानुस न थागले कि हरमु वेलबा डिश आंमा ब्रादा क्या बोला फिश एंड पोटैटो सब्जी मैडम अच्छा सो नाइस करी टेस्टी वेलबा डिश आंमा ब्रादा थोड़ा वीडियो वॉच करके दीजिए ना प्लीज़ मैं भी आपका वीडियो वॉच करके दूंगी ओके ना खोरोमदावागै नायनानै हो एसे भिडिअफोरखौबो ओमफ्राय खिलुमाया मानखो जोंहा औ नेहा बिमा आलुनि गोजौनि आरो फान्थावनि गाहायनि मा माने गेजेरनि होनदों आरो आदसा नेहा थांबायदां बेट्रि 5%ल'सोनो जोंहा दिङा आगै फैबाय गाबबाय हनै रथ' होनदों आरो जागोन दे ओमफ्राय जोंहा उइल बाट ब्रादार ने क्या बोला अच्छा मेडाम ओके ब्रादार जी खोरोमदावा मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा नेहाया मानखो ए बिफासो होनबा खिलुमायानो जानो आं दाबो मोजां हमनो हाबावाखैसो बिमा बांसिनानो सोरबा ओमफ्राय दिङाया होनदों आरोना ओमफ्राय रथ' होनदों आरो मा जाखो दिङा नंमारगौसो नामा दुखिया दा जोंहा वेल बादी सांमा कमेंट होनदों आरो अच्छा नहीं है ब्रदर आप पहले वॉच करिए उसके बाद मैं आपका वीडियो वॉच करके दूंगी पक्का ओके सांमाजी जोंहा खिलुमाया मा होनखो आदसा नोंसोरो नों रोंनो आरां जोरों फोरोंनोरो नारा मारा आंथ' बारा रोंद्राय नङा रोङो आदसा नोरों आरों जोरों फोरों नोरो नारा मारा ओमफ्राय जोङो गालायबाय होनबा बिबारिखौ होनदों आरो निहा बिदिनोहाय माथो होनबावनो आं थुरिबारि गेजेरनिसो होनदों जोंहा खिलुमाया मानो मा होनखोथाय निहा रायज्लायदो एसे दे ना बेट्रि जाथारला थुरिबारिनि दाउसेन खोरोमदावा मानखो जोंहा मा जारला फासालै बेलायनो खोरोमदावा रोंथारा दै आं मिनिस्थारबाय खोरोमदाव जोंहा खिलुमाया मा होनखो पक्का नहीं सीमेंट है पक्का नहीं सीमेंट है होनदों आरो खोरोमदावा मा होनखो खिलुमा नोंखौ दासो हमनो हाबायलां होनदों आरो दे सोर दे होनलायदोलाय खोरोमदावागै दे सोर खोरोमदावा होनहरलायबाय आरो मिनिनाया गावहा सिनायनायखाय आरो रोङा जाबावो जालायदो आरो दे रायलायलाय नोङो फंसे मा खालामो होननायखौ होनलाय नोङो जायखिजाया उल्था फासानि जोंहा खोरोमदावा नुवासै आं लिरना हरनायखौ नुवासै नोंहा आं लिरना हरनायखौ मा लिरदोंमोन नोंलाय आदसा बैयो लिराखै नों लिराखै मा गैयानो
दुखी आदा कमेंट करो मेन आईडी से आ जाओ। क्या आईडी लेके आता रे? सीमांतो दुजू हाय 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 दुजू जी, सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। सो थैंक यू। कैसी हो, कहाँ से हो और कौन है? खाना पीना हुआ कि नहीं हुआ? ओइ नेहा थांबायबा थांबाय बाय होनलांबाल मानो सिरि सिरि इदि गोदाव सोराव थाङो फालाय नोङो? खोरोमदावा बआ मा बआ मा ख्रिंनाय जा। आंना ओंख्रिया बिलाथि ओमफ्राय बुट। रोङो होमबा नोंबो? खाना हो गया? हाँ जी दुजू हो गया, मेरा खाना हो गया। आपका हुआ कि नहीं हुआ? और क्या खा के आया? रागा जोङोलै जायोलै सोरो? मिनिबाय आरोना ओमफ्राय नोङो? ओइ फिफा सर्ट भिडिअ नायनो नाया बियो नेहा। आप कहाँ से हो? मैं आसाम से हूँ। आप कहाँ से हो दुजू जी? दासो बुजियाखै दासो बुजियाखै दाबो बुजियाखै होनदों ना मा जाखो? मेरा हो गया। अच्छा क्या खाया, क्या सब्जी खाया? ओमफ्राय जोंहा खोरोमदावा आब' होनना मिनिहरबाय आरो जायासै नामा होमबा आंनाबो? ओमफ्राय दुजुआ मान मैं मुंबई से है। अच्छा सो नाइस प्लेस। मुंबई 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 में क्या करता है? अच्छा संगमा दी ओके। सो थैंक यू मेरी वीडियो वॉच करने के लिए। ठीक है मैं भी वॉच करके दूंगी बाद में। ओके ना ब्रादार? आंखौ रागा बायदि मोनदोंनो होनदों आरो मोनाखै जेबो मोनाखै। बे फान्थाव खाथिया थांबाय नामानो? खाथिनिया थांबाय नामा जानो? थांबाय बियो थादेरखाया। जोंहा किल'मिया मा होनखो गोन्दे माबि हने होनदों आरो जागोन दे नेहा बिमा होनदों। ओमफ्राय जोंहा किल'मिया न' न' होनदों आरो ना। नेहाया रोंगोन ना रोङा फालाय उल्था फासा? ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनखो रागा नङालै रोगासो होनदों। हा ए रोगासो होनदों आरो ना। ओंखायनो मिनिगासिनो आरो नोङो रोगा नङालै रागा रागा नङालै रोगासो होनदों ना। माने एकदम बिराद थाब थाब नायो आरो ना। थाङाखै बिमा होनदों आरो आदसा। ओमफ्राय किलुमा अबाव हासु हासु हैनायमोन होनदों आरो बे नेहा फाग्लियाबो। ओमफ्राय खोरोमदावा मा होनखो लामा खि जौबोनां होनदों आरो लामा खि जौबोनां। गावनो होनो गावनिफ्राय मिनियो आरो ना माने आंखौसो बुलबेग बानायगासिनो नोंसोरो। जोंहा माथो कामेन्ट गारबोखो एफा खस्थ' लिरनायखौ अहाय गारबोखो? मा लिरनायमोनबा? गारबोआखैदां आदा? बायोलां बिदिबानो। ए बिदिसो जालायबाय आरो। ओमफ्राय खोरोमदावा आइला खम जाला होनदों आरो ना किल'मा होनना मिनिबाय। गारबोजाबाय होनदों आरो गारबोजाबाय अबाव गोन्दे माबि हने होनदों आरो बेखौथ' फरायबाय आं। बे फान्थाव खाथिनि बेखौ फरायबाय। आंखौ रोगा
रोगा बायदि मोनदों नों होनदों आरो फरायदोंथ' माखौ फरायाखै होनखो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो जै बर'आ मा होनखोबा मालाय दुखिया अखन्दा ओरैसै बहा दुखिया नुखो जै बर' ओमफ्राय खोरोमदावआ मिनिबाय ओमफ्राय हेल' नेहा होनदों जोंहा जै बर'आ मालाय उल्था भाषा रोंबावोसो खिलुमाया जै बर'आलाय रोङा होमबा जोंहा नेहाया मा होनखो हाय जै बर' होनहरबाय आरोना सिनायदों नोङो बेखौ खिलुमाया मा होनखो जोंहा गालांलायबाय गालाङाखैथ' जों माखौ गालांदों होनगासिनो जा बुरजा होनदों आरोना हैद बहाय गारबोखो फरायफाथारदों आंहा आसि थुनानै थुफाब थुफाब लागासिनो जोंहा खिलुमाया मा होनखो आदा दुखिया दं जानो बेयावनो जानो आंबो सन्देहसो खालामदों नोंखौनो जोंहा जैया मा होनखो जै बर'सो दा आं जों बेलाय मा जों बेलायनो सोर जों होनखो नेहाया होनदोंना आं होनदों ओमफ्राय नेहाया मा होनखो बिबारि नों 9टायाव होबा मा जायो आं उन्दुनो ओंखारबाय दे होनदों आरो 9टायाव आंना बेलेगनाव एलबियाव थांलाबायनानै होनायानो मेकआप जायो आंना बेलेगनावबो थांनानै होयोना आं ओमफ्राय आं 10टानिफ्राय होयो आरो ओमफ्राय दा नै जेदियाबो अन्थाव बाथावनो 9:30सोआव होदोंमोन दा ओमफ्राय आङो लाइटलु होनानै मोननैसो खामानि होनानै फैबाय नै दहायो थांथावा माथावा जाबाय ओमफ्राय उन्दुनोबा उन्दुदो नेहा जेबो नङा ओमफ्राय जोंहा खिलुमाया मा होनखो माथो आं बिदिनावसो नुदोंमोन मोन दासो सोरखौ दुखिखौ खोरोमदावआ मा होनखो जोंहा हा होनना खिलुमा होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय हाय बिबारि होनदों भिडिअ इउटुब आगै स थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स माच मा खबर हाय बिबारि हाय आगै दीवाना यार हाय दीवाना यार स थेंक इउ मेरे लाइफ स्ट्रीम में आने के लिए बर' जाखो ना हारसा जाखो ओमफ्राय खोरोमदावआ मा होनखो जोंहा दुखिया गैया बेवहाय माबायासो दंनो सोर बेलाय माबायालाय गावनो होननानै मिनियो आरोना बिरादनो खोरोमदावआ ओमफ्राय जोंहा दिवाना यारा हेल' होनदों आरोना हेल' जों बर'आ मा होनखो जोंहा गावहानो जै होनगासिनो जोंखौनो आंनो होनमारदों होनबा आं होनबाय एसे नायहाब नायथार आं खामानिखौ एकदम नायदिंलायनासो नायो आङो दीवाना यार ओके मैं वीडियो यूट्यूब ने क्या बोला मुझे आपके नंबर चाहिए अच्छा मेरा नंबर मेरा फेसबुक में आप फॉलो करिए वो मेरा वो डिस्क्रिप्शन में है ना चैनल पर जोंहा नेहाया बाय होनदों आरो जालायबायलाय नेहा फाग्लिया हाय नेहा होनदों दिवाना यारा ओमफ्राय नेहा नहा होनबाय आरोना दिवाना यारा ओमफ्राय खोरोमदाव आगैया मा होनखो आं बे दिवानाखौबो सिनायबाय सोर दे आंथ' सिनायथाराहाय बिदि आइडिजों फैबाथाय बे आइडि सोलायलाबायबाय थाग्रासो सिनायो दै ओमफ्राय जोंहा दीवाना यारा मा होनखो नेहा होनहरदों ओमफ्राय जोंहा इउटुब वीडियो यूट्यूब ने क्या बोला मुझे क्यों आगई बोल रहा है आगई में ना मेरे से छोटा है ना उससे बोलता है आगई अब बर' है ना सिनायखायो आं बर'सो दीवाना यार नेहा होनहरदों ओमफ्राय जोंहा दक फैलायबाय हनै हेल' माबा फिथिखौ जिबौ लानासो फैलायबाय हनै ओमफ्राय दीवाना यारा नेहा होनदों आरोना गोजोननाय थाबाय दक आंनि एलआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा खोरोमदाव आगैया मा होनखो सिनायबाय नोंखौ दीवाना होनदों आरो सोर दे खोन्थानो हायोबा दीवाना यार नेहा होनहरदों ओमफ्राय जै बर'आ मा होनखो जोंहा हेल' फ्रेंड्स आ जाइए होनदों आरोना ओमफ्राय जोंहा वीडियो ने क्या बोला मेरा पास फेसबुक आईडी नहीं है अच्छा क्या आईडी है ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ मा होनखो फैबाय था नों दिवाना होनदों आरो ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ मा होनखो फैबाय था बेखौ फरायबाय आं दिवाना या दाउलासो
डग-डगा दीवाना या दाउला से मालूम नहीं है आपको मालूम होगा। जय बरुआ जोंहा मा होनखो मेरा आईडी नहीं है। अच्छा अभी सेकंड चैनल बनाएगा क्या? ओमफ्राय जोंहा भिडिअ'आ मा खबर होनदों आरोना हा मैं बोर है मैं बोरो नहीं तो क्या है आदिवासी है। ओमफ्राय जोंहा के मिक्सार फैदों जोंहा हेलो फ्रेंड्स हेलो मिक्सार जी सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच। बर' जाखो ना मा जाखो बावलायलांबाय आं। कैसे हो के मिक्सार जी ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ मा होनखो आब' नोंना फेसबुक ना मा नाम आंना फेसबुक ना ग्ल'रिसा नार्जारि थां आंनि बे माबायाव डिसक्रिपसनाव दङ फल' खालामबाय ओमफ्राय आंबो बेक खालामगोन नोंखौ अके। बिबारी मुझे प्यार नहीं है अच्छा थोड़ी ना मैं आपको प्यार किया है। हाँ अच्छा बिबारी मुझे प्यार नहीं है। अच्छा प्यार तो है सभी को मैं प्यार करता है लेकिन शादी करने के लिए प्यार नहीं किया है मैं सभी को फ्रेंड हिसाब से सभी को प्यार करता है ओके। ओमफ्राय जोंहा दिवाना यारा हेल' हाय होनदों आरोना के मिक्सार मोजां आच्चा बर'सो आरोना आगैयाबो बावलायलाङो आं। गोजोननाय थाबाय दे आगै आंनि लियाव फैनायनि थाखाय के मिक्सार आगै स' थेंक इउ। मा ओंख्रि जानाय? वीडियो यूट्यूब ने क्या बोला मैं तुम्हारे बॉयफ्रेंड है अच्छा सो थैंक यू मेरे बॉयफ्रेंड होने के लिए। निउ फ्रेंड काम अच्छा नाम लिंदो दे आगै के मिक्सार आगै जै बर' खौसे बेजोंबो लोगो जानो हागोन अके होनदों जोंहा। नै जोंना जालायबायलाय जोंना सिस्टारनि बिलोगोआ आपल'ड खालामलायबाय माबाया नै नेहाया। बेटारि गैया उन्दुनो ओंखारबाय होननाया थांनानै भिडिअ आपल'ड खालामहैबाय। जोंहा दगा मा होनखो नर्मेल फेसबुक ग्ल'रिसा नार्जारि ओं डाबल लिरनानै हो ग्ल'रिसा नार्जारि दे। खोरोमदावआ मा होनखो थै आं नुवाखै माखौ नुवाखै जालायखो माबायाव थांब्रा आंनियावहाय बेखौबो रोङा नों गाहा इमान मोजां डायलग मारियो ओमफ्राय बे फिसायावनो थुब्रेलाबायना थांनायखौनो रोङा जाबाय। जोंहा जै बर' आदाया मा होनखो बिबारी मेरा है कोई भी मजाक मत करो मजाक करते सही हो जाता है ना ब्रदर जी। जोंहा वीडियो यूट्यूबा मा होनखो बिबारी ने मुझे भाई बोला है। अच्छा भाई बोलने में क्या दिक्कत है आपको बोलिए भाई बोलने से भी भैया बोलने से भी इंसान ही है ना मेरे से भी छोटा है ना इसलिए मैं भाई बोला है क्या हुआ एनी प्रब्लेम। टमेट' आरो आलु बेदर गोथावानो दे के मिक्सार आगै बिबारी सना जिउ होनबाय जोंहा थियाव के आं मिथिखादों नोंखौ बर' होननानै सिगाङावसो आं बर'ना हारसा बारा थाल मोनामोन आरोना दाथ' मोनबाय आं। जिउ हेलौ दुखि आदा दुखि आदाया बे हिन्जाव मोजां सिख्ला मोजां फेस एलबि होनायावसो थांलायलायबावो बिरादखा बिनानाव बिबारिखौ मदद होनो नागिरला बियो दाना। मैं तुमसे बात नहीं करूँगा क्यों मैंने क्या बोला बात नहीं करेगा क्या बोला मैं आपको जोंहा के मिक्सारा आइडि दंब्ला फ्रेन्ड हर होनदों आरो आंना आइडिया मोननैल'थार ओमफ्राय नैबे मबाइल मोनसेयावसो दङ आंना माबा खेयाखै बे सालायैयाबो जि गोबाव जाबाय आङो। मबाइल मोनसेयाव माथो माबा आइडि सोलायला खालामो प्रब्लेम जायो होननायखाय आं सालायालासिनोसो दोनबाय जि गोबाव जाथारबाय आङो। जोंहा मा होनखो डक अन होनदों आरोना ओमफ्राय भिडिअ यूट्यूबा मा होनखो बिबारी में कौन है अब भिडिअ यूट्यूब है और कौन होगा डगा अन होनदों आरोना गोजोननाय थाबाय अन थानायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ फैयाखैनो होनदों आरो सोर फैयाखै दङना सुमायानोथ' आरो ओमफ्राय जोंहा डगा होनदों आरोना खोरोमदावआ माथो होनदों आरो दंब्रा के मिक्सार अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गोजोननाय थाबाय दे आगै मानिनायनि थाखाय। ओमफ्राय खोरोमदावआ अफ होनदों आरो जोंहा थुलुरानि फैदों
लाइक डान स' थेंक इउ जोंहा थुलुरानि आंनि एलबेआव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय स' थेंक इउ मा नागिरबाय थानायमोन नोंलाय दहायलाय खुथ्रुं खाथ्रांनो ओमफ्राय जोंहा जैया मा होनखो जोंहा दङ सिरि खोनासंगासिनो दुखियायानो आच्छा बिबारिलै होनदों जोंहा भिडिअ इउटुबा हाँ जी बोलिए बिबारि सना जिउ खिजिखौ नायबा बरिया गोसोखौनो सुग्लेब मोनलायथारबाय आं ओमफ्राय खोरोमदावा मा होनखो थै सोरखौबा होनाखै थै सोरखौबा होनाखै आं नोंखौसो होनदों बोरो खामना फैयाखैनो माथो होनो सोर फैयाखै आङो ना सोर आं बहाय थांनांगौ जाखो के मिक्सारा मा होनखो गुड नाइट उन्दुनो ओंखारबाय जागोन दे के मिक्सार आगै बाय बाय गुड नाइट खोरोमदावा आइला जालायथारबाय आरोना ओमफ्राय जोंहा थुलुरानिया मा होनखो फिसालानि लेखा दोनदोंमोन आच्छा दोनदोंमोन आं सासेल'सो ना थुलियाव नोंहाबो फिसाला सासेल'ना यूट्यूब ने क्या बोला बिबारी डू यू लव मी ओके लव यू खोरोमदावा न' खामफ्लंजोबो बुजियानो न' खामफ्लं जेबो बुजिया खोरोमदावा गैया मा आंखौ होनबाय थायो ओमफ्राय बुजियाबो मायाबो ओमफ्राय गावनो मिनि होफिनबाय थायो आंखौ थुला होनदों आरो 6 इयारनि 6 बोसोर जाबाय आरोना दे जोंहा एम नार्जारि आगै फैदों हेल' होनदों आरोना एम नार्जारि आगै गोजोननाय थाबाय आंनि एलबेआव फैनायनि थाखाय स' थेंक इउ मा खबर हेल' आगै हेल' आब' हेल' मा ओंख्रि जाना फैखो एम आगै ओमफ्राय जोंहा यूट्यूब ने क्या बोला बिबारी मुझे भी हैदराबाद ले चलो अच्छा ले ससलो ले चलो ना ससलो आ जाओ कोई बात नहीं वेलकम एमाव गुमै फैदों जोंहा ओइ देखो गुमै मा खबर गोजोननाय थाबाय पीछे आगे आगे तुम होनाय बायदि जाबाय आरोना आगे आगे तुम पीछे पीछे हम पीछे अन दं होनदों आरो जागोन दे थुलु आगै ओमफ्राय लाइक दान स' थेंक इउ एमाव अफिसियेल गुमै लाइक दान होननायनि थाखाय ओमफ्राय खोरोमदावा बिबारि नङा आब' मोनफैबाय माइ मोनफैखो अबाव सोर मोनफैखो हो खोरोमदाव आगै जोंहा एम नार्जारिया आलु अमा टमेट' बाथोनसो आब'ना आच्छा गोथावआनो दे गोथाव ओमफ्राय जोंहा थुलु अफिसियेला एमाव होनानै हनै हाथायाव हरबाय मा जालायखो थुलु रानि एम नार्जारियाबो मिनि हरबाय हनै आं मिनिनायखौ मिनिखाबाय नामा नोंबो आगै ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनखो नांला नोंखौ मोनखाबाय आंनो मा मोनखो माबाया आच्छा फेसबुकआ आच्छा आं बुजियाखैनो दासो गोसोआव फैबाय आं आयै आङो बारा दिमाग खथायाहाय ओंखायनो आङो थाब बुजिया एम आगैया मा होनखो गाना मोजां खनदों आब'नो खोनादों आब' जायाबाबो खनलाबायोहाय आङो बिदिनो गोदाव सोरावसो ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनखो फाग्लिसो जागोनलां नोंजोंबो ओमफ्राय जोंहा मनिका ब्रह्म आगै फैदों हेल' बिबारि सना होनदों आरोना मनिका ब्रह्म गोजोननाय थाबाय मनिका ब्रह्म आगै आंनि एलबेआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खौरां मा खबर लाना फैखो गुड निउस लाना फैदों नामा मनिका ब्रह्म ओंखाम जाखांबाय ना जायाखै जि जारलाखा होनदों आरोना खोरोमदावा बिदियानो जाहैबायहाय माथो होननो ओमफ्राय जोंहा भिडिअ इउटुबा मा होनखो बिबारी मैं तुम्हारे साथ हमेशा रहना चाहता हूँ अच्छा ओके पैसा तपला लेके आओ तभी तो होगा लाइक डन स' थेंक इउ जोंहा मनिका आगै लाइक होनायनि थाखाय
मा ओंख्रि जाखो खिथाहरदो दे मोनिका आगै ओमफ्राय जोंहा बि मोसा फैदों आरोना थोद बिगुर होनफैबाय आरोना सोर जालायखो बेलाय बि मोसायालाय सोरबा सिनायोबा दे गोजोननाय थाबाय अब्लाबो बि मोसा ओमफ्राय जोंहा एमावा मा होनखो गुमैया मा अरहेदों अरहेदोंखै माखौ रागा जोंखोरा होनदों आरोना जानो अरहेदों मानोबा अरहेखो मालाय मिनिदोंसो दां आंसो अरहेदों होनफ्लांलाय लांबाय गुमै जोंहा दगामानखोबा हनै बोराय बुरि स्रें स्रेंथार मालाय होनदों आरोना नुदों होनबा नोंबो ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया जोंहा एम आदा फैदों आरोना एम आदा आंनि लोगो फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय हेल' एभ्रिवान होनदों आरोना हेल' आदा एभ्रिवान आंनिफ्रायबो होनदों ओमफ्राय बे मोसाया मोनिकानिसो होनदों आरो आदसा ओमफ्राय खोरोमदावा मा होनखो आइला गोथां जालायदों सोरना बेना जायोनो माबा जयेन जानायखाय जोंहा दगामानखोबा मालाय साथामजों स्रें स्रेंथार हनै होनदों आरो ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मानखो आब' आंनो गोजा हो होनदों आरो गोजा गैया आंनाव गोथांसो दङ अहाय थाखो आंना भिडिअ'आलाय ओमफ्राय जोंहा मोनिका आगैया मानखो जाखांबाय उखैफिनला बायबावबायसो आदसा एसेल' जादोंमोन नामा ओमफ्राय इउटुबा जोंहा मानखो फैसा थफ्ला किया हे फैसा थफ्ला मिन मानि थफ्ला हे हाग्रामायासो होनोना फैसा थफ्ला ओमफ्राय जोंहा एमावा मा होनखो आया एम माब्रै जाखो बेरफुनोसै बिबारि होनदों आरो माया बेरफुनो आदा ओइ सरि गुमै बेरफुनोसै माया बेरफुनायनि जिनिस गैयाहाय आंनाव जोंहा एम नार्जारि आगैया मानखो लोगो खालामदो दे होनदों आरो सोर सोर लोगो गैया लोगो खालामनानै लालायबानो जाबाय नै बुंनांगौबा बिबानो जाबाय ओमफ्राय जोंहा एम आगै नाम मेनसन खालामबानो जाबाय नोंजों सोर लोगो गैया होमबासो जागोन ओमफ्राय जोंहा एमआ मा होनखो मोनिका ब्रह्म माब्रै खौरांफोरा होनदों ओमफ्राय जोंहा मोनिकाया मा होनखो दालि मानामुनि आलुसो नोंहालाय मा ओंख्रि आंहा बिलाहिजों माबासो बिलाहिजों बुट के मिक्सारा मानखो बिबारि नार्जारि फ्रेन्ड खालामबाय दे आंनिखौबो अननानै लोगो खालामबाय दे अननानै लोगो खालाम दे खामेन्टसो खालाम आयु आं नोंजों लोगो दंखायोमोनदां नै आं नोंजों लोगो दंखायो ओमफ्राय नोङो आंजों लोगो गैया नुबाय केमिक्सा लोगो दंथ' आंजों नाय नोङो आंजों लोगोखायसो आं नोंखौ जेबो होनाखै दहाय अहाय थाखो आंना खामानियालाय ओमफ्राय लाइक दान होनदों जोंहा एमआ गोजोननाय थाबाय आदा लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बिबारि क्या सब्जी है आपकी मेरा टमेटो और साना है बुट साना है बिदि होनगोन ना होना भिडिअ इउटुब ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मोसाया नोंल' सिनाया अखाजोरनो नों आंनि एलबियाव फैया नालाय सिनाया सिनायदों मा आं ओरैनोसो होनफ्लायो सिनायदोंहाय सिनायदों आमायसो अनसुला राजा ओमफ्राय जोंहा उन्दुनो ओंखारबाय केमिक्सार आं नोंजों लोगो दंखायो दे आगै दै नों लोगो जाफिनबायबा मोजां जाबाय दे ओमफ्राय उन्दुनो ओंखारबायबा गोलाव जाहैदो खोरोमदावा जोंहा मा होनखो आब' गोजा होदोलै आंनो गोजा जायाथ' गोथां होबायथ' आं नोंनो गोजा गैया आंनाव आनैसो बियो मोसा होनहरदों जोंहा माबाया आमायसो बियो मोसा होनहरबाय जोंहा मोनिका ब्रह्मआ गैया ओमफ्राय जोंहा हाजो सनाया फैफिनबाय हनै आब' मा खालामदों आब' सना होनदों आरो खालामाखैनो बखिलाबायगासिनो दं एलबियावनो ओमफ्राय जोंहा माबाया थुलु रानिया मा होनखो जोंहा दग एमावखौ होया आंनो आयै मा जालायखो थुलु रानि हामानदां ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनखो नेहा नागा
निला नाङा नागा निला नागा आंनो गोजासो नांगौ आदसा निला नाङा आंनो गोजासो नांगौ गोजायानो गैया आंनाव हाजोआ अन होदों आरोना गोजोननाय थाबाय आगै सना ओमफ्राय बिया मा होनखो जोंहा मोनिका आगैया मोजां एमडि हालाय होनहरदों ओमफ्राय जोंहा भिडिअआ अन होनदों आरोना ओमफ्राय बिमोसाया मा होनखो जोंहा हैद बे एमडि एमब्र'नि कालारखौ बबेयाव मोनो रानो मालाय बेहा फैसा होनानै जइन जादों ओंखायनो बिदि कालार जादों आरो नोंसोरो आंखौ अना नालाय खोरोमदावा मा होनखो आब' आंनो निला नाङा गोजासो नांगौ गोजा गैया आगै ओमफ्राय भिडिअ अन होनदों आरोना ओमफ्राय मनिका आगैया मा होनखो बिबारि सना आंजोंलाय लोगो दंना गैया र' नायथारनि दं आगै नोंजों नै आंखौ फोथायमाराहाय खुगा बाराखानो मानसिफ्रा सोरबा नुबाय दा नै सोरबा एलबियाव फैनाया लोगो जाबाय होनो सापर्ट खालामो ओमफ्राय साबाव थांना नायबा साबानो गैया जायो आरो आंना होमबाबो आं आन खालामफिनासो अननानै ओमफ्राय आंखौसो बुरबेक बानायनानै थाङो सोरबा बबाव थाखो मनिका नोंनि कमेन्टआ सोर कल खालामदों स्क्रिनाव नुजादों नामा खोन्थाहरलाय मा नाम बहा थाखो नायबाबो नुवासै आं गावबाय थाखो मनिका फट'बो मोनबाय बिमोसाया मा होनखो आंनोबो नांगौमोनलै होनदों आरो नांगौमोन बेखौ नोंसो खालामना लानो हागोन दा नोंसो माबा जानांगोन आंनि बै माबायाव ना जइन जानांगोन होमबासो जागोन ओमफ्राय जोंहा खिलुमाया मा होनखो खिलुमा होनदों आरोना खोनासंनो मोजां मोनबाय नामाथाय आंखौ आं होननायखौ ओमफ्राय खोरोमदावा मा होनखो दहायसो बानायदों गावहानो नङाबा होनदों आरो माखौ बानायखो एमावा जोंहा गुबैयाव मा होनखो आंलाय मा दाय मावलायखोरा होनदों आरो जानो मा मावखो थेमालिसो होनदों गुमै एमाव बेखौनो गोसोआव लायो नामा नोंबो गोरलै बायदि जोंहा भिडिअआ मा होनखो टेस्टि होनहरबाय आरोना ओमफ्राय खोरोमदावा जोंहा मा होनखो गोजालै गोजा होनदों आरो ओमफ्राय हाजो सनाया मा होनखो मनिका आब' सना लोगो खालामदो आब' होनदों आरो ओमफ्राय लोगो जालाय गोदान नुबानो लोगो जालाबाय ओमफ्राय खिलुमाया जोंहा मा होनखो हासुला होनहरदों आरोना ओमफ्राय जोंहा केमिक्सारा मोनसे आइडिजों लोगो खालामदों होनदों आदसा मोनसे आइडिजों दे कामेन्ट होनानै गालां दे ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनखो होनफ्ला थाखै नों होनमारदोंसो होनफ्लाथाराखै नों होनमारदोंसो माखौ होनमारखो गोथाव नङा बे होनदों जोंहा खोरोमदावा गोथां नङा बे होनदों आरो माथो होनबा मा खालार बेलाय गोजा गैयाबा गोमो होदो गोमोबो गैया आंनाव गोथांनि अनगायै जोंहा थुलु रानिया मा होनखो गाराङा जा गोदैखा बिबारि गावदांना स्रेमनो होनो आयु बिदि जालायबाय थुलु आगै नोंनाबो मोजां माथो थुलु आगैलाय रानि थुलुखौ रानिसो होनो आहा ओमफ्राय भिडिअआ जोंहा मा होनखो आं उन्दुबाय दे गुड नाइट सि इउ टुमर' अके भिडिअ इउटुब जागोन दे स' थेंक इउ दसे हेल्प होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जोंहा मनिका आगैया मा होनखो आंना गोथां गैया हाजो सना नांगौ होमबा गोथां होबाय दे आं जोंहा इउटुबा मा होनखो जाबा दाजा भिडिअ होदों नायदिया भिडिअ आपल'ड होदो नों आं मोसानाय दहाय नायना होदोंथ' आङो एमडिआ दा दे नायगोन दे गाबोन नङाबा दाहाय नायनानै होगोन आं दे नायलायनांगौ बयजोंबो नायलायलायथारा ओमफ्राय जोंहा खोरोमदावा अफ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा खिलुमाया मा होनखो थङालि थुलुनि दाउलेब दामफार होनदों आरोना थुलुनि रानि नोङो मा होनहरखो हनै सोर बेलाय खिलुमायालाय सिनायदों नोङो जारला दंहाय ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनखो गोमो होदोलै गोजा गैयाबा गोमोबो गैया होबायथ' नोंनो आं गोथांखौनो
ओमफ्राय बि मोसाया मानखो जोंहा आंनि मुङा मुसा नों दासि नायखा होनदों आरो थोस जारला जागोनहाय आमायसो भिडिअ'आ मानखो जोंहा बिबारि आंजोंलाय लोगो दंना गैया आयु हाबाब नै नाय ओमफ्राय भिडिअ'आनो मोनसेल'बावसो बेना मोद्लाना ओमफ्राय लोगो दंना गैया होनना सोंलायबावदों आंनाव जोंहा थुलुआ मानखो नुसन होलायबाय आं एमावनि रायखौ आं सैथारला बिखौ दग आं नायनो बाथारो बिखौ सुनिसो मानसियानो थुलु मा जाखोहाय खोरोमदावआ आब' होनना मिनिहरबाय आरो ना माखौ मिनिलायखो नोंलाय ओमफ्राय हाजो सनाया मनिका अके आब' सना होनदों जोंहा ओमफ्राय मनिका ब्रह्मआ नुबाय आंबो नोंजों गोबावनि लोगोखासो दे होनदों आरो दे भिडिअबो नायलायना होबाल मनिका आगै मालाबा मानोथो नायनो बायो जोंहा माबाया मा होनखो बि मोसाया हनै आनैसोनि बयफ्रेन्डआ कल खालामबाय है बेफोरो साबा दाङा आङो जायजों क्लस मोजां ना बेफोरनि फनखौसो रिसिभ खालामना रायलायो आं ओरैनो साबा दाङा मानसिफोरजों माबालाबाया ओमफ्राय जोंहा हाथरखिया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हाजो सनाया अन होनदों एमावआ जोंहा मानखो आं मा दाय मावखो मावलाखोरा हामाना बिदि बोराबलाबायनो जाम्बि होनदों आरो औथ' आरो मा जाबाय थाखो ओमफ्राय हाजोआ मानखो आब' सना आइदि हर आब' सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा माबाया होनखो बिमोसाया मानखो हनै दानाबा उनु फिसाय फैबायनो सोर उनु फिसायालाय आंथ' मिथियाहाय मनिकाया मा होनखो जोंहा हाजो सना लोगो जादे आं रिटार्न खालामगोन होनदों आरो ओमफ्राय बिमोसाया मानखो गोथां नङा ब्लुसो ए किलुमाया T प्लास A थ' होनदों आरो मानो जाखो बेबा ओमफ्राय थुलुआ मानखो जोंहा मेगनजों नुब्लाबो दाय मावाखै होनबावबाय फाफि एमावा सुनि राजा होनदों आरो खोरोमदावा मानखो जोंहा गोमोबो गैयाबा गोसोमबो गैयाहाय ओमफ्राय जोंहा थुलुआ मानखो खिलुमाया बा सोर जालायखो दुखिया दा खोमा थुलु बेबायदिबो मोनलाय लांदों आङो ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मानखो आं सिनायो सोरखौ आंनो नाङा गोथांखौनो होमबा लाफिनसै खोरोमदाव ओमफ्राय जोंहा खिलुमाया मानखो थुलुनि खिलुमा होनहरदों आरो ना ओमफ्राय जोंहा हाजोआ अन होनदों आरो ना ओमफ्राय इउटुबा मिनिबा माखौ मिनिखो नोंलाय देदला मांग्रा खिलुमाया जोंहा थुन्थ्रु होनदों होथ थुन्थ्रा दामफार लुदुमे होनदों आरो नामानो जोबनो थाङा थुलु जोंहा सानैजों ओमफ्राय खोरोमदावा जोंहा मानखो सिनायखादों आं नोंखौ होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा थुलुआ मानखो सिनायबाय आं खिलुमाखौ होनदों आरो सिनायथारबायना ओमफ्राय जोंहा एमडि आदाया अन होनदों आरो ना ओमफ्राय बे मोसाया जोंहा इसोरनि अननायाव आंना ओंखामा खामथाबबाय नोंना सिगांनिफ्रायनो बिदिनोखा सोलायखाथाराखै बे गेद्दा गेद्दि आमायसोआ दाबो दैलो गोरारा ट्रेनफ्रानो बासफ्रानो खारग'खागोन देनां फिसाफोर स्कुलाव दोनहैगौ मानिनो मास्टार हाबगलायगोन एसेमब्लियानो जोबगलायगोन खोरोमदाव मा दानखो माखौ मिनिखो ओमफ्राय एमावा जोंहा मा होनखो मानु बोलायखोरा नोंलाय हागौ नामा मानसिफोरनि गेजेराव हामगौ नामा मानसिफोरनि गेजेराव फालाबायनो सोरबा जाम्बिनो होनो आयौ जि बुरखाय हरदों जोंहा गुमैया थुलु बेरे माबादो बेंदो दे ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मनिकाया हाजो सना लोगो खालामबाय रिटार्न खालामदो दे होनदों आरो दे रिटार्न खालामनायदो अन होनदों जोंहा मनिकाया ओमफ्राय भिडिअआ आं दहाय बावनानै चेनेल गिदिरजों हाबफैफ्रांदों बिबारि
लाइकल' थुनानै खारलांफिनबाय आङो। आदसा दे फैफिनदो होमबा कमेन्ट हरलाय मा चेनेल नोंना मा गिदिर? ए जोंहा फिसाखाय माने जोंजों गिदिरजों लोगो जाया नोङो। दामि देखायफैलायदों आरोना। जोंहा किल'मिया मा होनखो थुलुनि दाउलेब थग्रोन फान्थाख्रि होनदों आरोना। ओमफ्राय खोरोमदावा सरिलै दाननायनि थाखाय आब' होनदों आरो जेबो नङा दे। ओमफ्राय जोङो मोनिखाया होनदों आरोना। ओमफ्राय हाजो सनाया आब' सना ब्लु होनदों आरोना। आयु कमेन्टखौनो दासो मोनफैबाय आं ब्लु बिनाया। ओमफ्राय जोंहा हाजो सनाया अन होनदों अनलाइन होनदों जोंहा मोनिखाया। ओमफ्राय खोरोमदावा बाजै थुलु सिनायबाय नोंबो होनदों आरो। ओमफ्य जोंहा थुलु रानिया मा होनखो हनै एमाव सना आंखौ किलुमाया मा बुंदों रायहरसना बेखौनो लोगो नांगौ जादों दाना थुलु रानि। ओमफ्राय किलुमाया जोंहा मा होनखो आदा दुखिया मालाय दाना हारसाफोरनि एलबियावसो थासै बा नोंहाबो बिदिसो जालायबाय होमबा बै माबा बायदि दिल्लीवाला बायदि। आंनो बर'खौ बर'नि सापर्ट नाङा आंखौ बर' मालाय हारियासो सापर्ट होयो मालाय हारिजोंसो आङो सापर्ट होगोन होनलायनाया दाना ओमफ्राय बर'सो सापर्ट होजोबो ना थुलु मिथिगोना मिथियामोन नोङो? ओमफ्राय जोंहा हाजो सनाया अन होनदों। ओमफ्राय खोरोमदावा न' खामफ्लं दानाबा बिजोंबो लोगो जायो बाजैयानो ओमफ्राय किलुमाया मा होनखो आरो आदा दुखिखौ आजिखालि फेसबुक लाइभआव इन्सटाग्राम लाइभआवसो नुसैथ' होनदों आरो बा बिदिसो जालायबाय आरोना। ओमफ्राय एमडिया जोंहा मानखो आंजों रावबो लोगो जानो नागिरा मैया लोगो खालामहरबाय नायफिनहरासै कमेन्टबो गैया बेगबो गैया बिदि जाबाय। सोरजों लोगो जानायमोन एमडिया दा? जुदि नोङो लोगो जानानै जुदि नोङो रिटार्न मोनफिनाखै आन खालामनानै हो नो टेनसन जोंहा एमडिया दा। जुदि नों सापर्ट खालामनानै जुदि नोंखौ सापर्ट खालामहरनो रोङाखै बेखौलाय मानो नांगौ? रिटार्न मोनाबाथाय आरो गैला बेयो आन खालामना होदो माथो। गावजों गाव जुदि मदद होलायनो नङाबालाय। जोंहा खोरोमदावा मिनिहरबाय ओमफ्राय मोनिखाया अन होनदों आरोना जोंहा गैया। ओमफ्राय थुलु रानिया मा होनखो बेंबाय आं अनफिननोबो ओंखारथारो दायखौ मावनानै ए सुनिया मा दाय मावनायमोन बेबा खोन्थानो हागोन नामा थुलु रानि खोन्थानो दे। खोरोमदावा बाजै होनना मिनिहरबाय आरोना। ओमफ्राय जोंहा भिडिअआ मा होनखो खिन्थाजाया र' नोंसोर एनआर इनफ' मिउजिकनि भिडिअखौनो नाया आरो चेनेल गिदिरखौ खिन्थानो आंनो बा नों नायबासो नोंबो नायजागोन नोंनो नायाबा अननाय होब्लासो अननाय मोनगोन अननाय होआब्ला बहा अननाय मोनो नोंलाय नंगौना नङा राजिफोर खोन्थाहर। ओमफ्राय एमावा जोंहा मा होनखो ओइ किलुमा मोनामदों नोंखौ आरो हिन्जावफोरनि गेजेराव बावसो खिथु सुवाखै नों होनो रादाय बर'आ लागाव होनबाय आरोना। ओमफ्राय फैफिनलायबाय नोङो। मोनिखाया जोंहा आं उन्दुनो ओंखारबाय बिबारि सना जागोन दे मोनिखा आगै दे थांदो दे उन्दुहैदो दे। ओमफ्राय एमावा जोंहा मा होनखो सोरखौ होनखोरा बिबारि थोस आंखौसो होनबाय नामा रानो खोनासङाखै होनबा नोङो आं मा होनदोंमोन गुमै? कमेन्टआबो खाथिब्रा थुलु अफिसियेल किलुमा दाना रायजादों हामथारदों साला ओमफ्राय हाजो सनाया मा मोनिखा अके साब सना लोगो खालामदों आब' होनदों आरोना। लोगो खालामदों आब' होनबाय। खोरोमदावा मा होनखो हबेट दुखियायालाय खिन्थु हरलाय सोर सासेया होनदों आरो सिनायाखै होनबा नोङो मोजांनो नामा खिन्थाहरदो सोरबा होनदों आरोना। मिनिनानै होनहरबाय आरो जोंहा माबाया खोरोमदावा किलुमाया मा होनखो जोंहा बर' गार' खिबुआव खर' आइस बिदिसो जालायबाय। ओमफ्राय बिमोसाया राइट होनबाय आरो बिमोसा आमायसो माखौ राइट होनहरखो आंजोंसो जानानै राइट होनखो ना किलुमाजोंसो जाखो? नोंथ' बेजोंनो सापर्ट होथारो। जोंहा एमडि आदाया मा होनखो जोंहा खालामाखै थाथोंसै बिसोरनो मोजां जाना
थाथोंसै होनो आंजोंथ' खोथा बाथ्रा गैखाया एमडिआ दा दा खोरोमदावआ अफ होनदों ओमफ्राय खिलुमाना मिनिहरदों खोरोमदावआ ओमफ्राय नोंहासो जालायथारदों माखौबा ओमफ्राय जोंहा थुलुआ मानखो नेट गैला थांबाय जागोन दे थुलु बाय ओइ सरि एनटि गैला थांबाय होनदों आरो ना एनटि नेट होनखो ना एनटि होनखो थुलु रानि जोंहा हाजोआ मा होनखो खोरोमदाव हेल' ब्र लोगो खालामदो ब्र होनदों आरो लोगो जालाय दे लोगो जालाय जोंहा बि मोसाया मा होनखो होद बे खिलुमाखौ आंनि खाथियाव थाजानो बाबायलांनो मानो मानो मा खोथाखौ रायलायखोमोन आमायसो बुंफिनहर थाब थाबनो जि गोबाव गोबावनि उनावसो फोरमायनो हरो फागला ओमफ्राय जोंहा हाजो होना मिनिहरबाय जोंहा हाजोखौ खोरोमदावआ ओमफ्राय थुलुरानिया मा होनखो नेट होननायखौ एनटिखौनो होनखादों आदसा दे सरि नेट होनाखै एनटिखौनो होनखादों आदसा थाङाखै दा न' दा ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ मा होनखो आं खालामनो रोङा होनदों आरो आं खालामनो रोङा माखौ खालामनो रोङा बे मोसाया आं मुगैयो होनदों आरो दा जावजा हरफिनगोन नोङो आमायसो ओमफ्राय जोंहा एमाव गुमिया मा होनखो होनबालाय नोंहालाय बबेनिफ्राय जोनोम जानाय बर' नङाबा खिलुमा होनदों आरो जानो हा गावब्राना फैदोंदां एमाव गुमै बिसोरनि ग्रुप अनार मालिकआ होनोमोन ना गुमै आगोलहाय सिगां ओमफ्राय जोंहा खोरोमा मानखो नों मुगै मारोसो होनदों आरो नों मुगै मारोसो होनदों दा खिलुमाया मानखो हासुग्रा होनदों ओमफ्राय खोरोमदावआ होनदों बिमोसाया मानखो नों होननायखौ 100% राइट होनदों बरिया आमायसो आंजों लोगो जायाबा सोरजों लोगो जागोन नोंलाय आदैजोंसो गदों आंनो आदैजोंसो क्या बात ओमफ्राय जोंहा हाजोआ मा होनखो खोरोमदाव मा जाखो ब्र लोगो खालामदो ब्र होनदों आरो ओइ खोरोमदाव लोगो खालामनांगौनो चेनेलाव थांनानै साब खालामग्रोना ओमफ्राय उनावहाय भिडिअ नायना कमेन्ट हरलायबानो जाबाय जुदि दा नोङो भिडिअ नायनानै होनो टाइम माबादोंबा एसे प्रब्लेम मोनदोंबा ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ मा होनखो आं बिदिखौ खोनासंनो समाया दे आब' बाजै आदामोननो खोरोमदावआ जोंहा मा होनखो आं थांथ'नोसै होनदों आरो जागोन दे होमबा ओमफ्राय जोंहा बिमोसाया जावबाथाय संग्राय सान्द्रिसो हेबखागोनलां ओमफ्राय क्या बात लानजाय थेंफाट फाटनो थुलु रानियाबो रोङो माथो जोंहा एनारा मा होनखो उन्दुनो ओंखाराखै नामा उन्दुनो ओंखारथ'आ र' आं थाब उन्दुखाया ओमफ्राय जोंहा बे मोसाया मा होनखो जोंहा जावबाथाय संग्राय सान्द्रि हेबखागोन लां होनदों आरो जावबाथाय आरोना ओमफ्राय जोंहा थुलुआ मा होनखो खियाबाट अयखौ फरायबाय आं लाब्रा देन्स होनदों जोंहा खिलुमाया ओमफ्राय एमावआ जोंहा गुमैया मा होनखो गावहा बोरमा खिबुजों जोनोम मोननायसो होनबा ओमफ्राय चान्दनि माया होनदों आरो सोर जाखो बेबा स' थेंक इउ चान्दनि जि खोरोमदावआ अफ होनदों आरोना ओमफ्राय हाजो सनाया खोरोमदाव होनना मिनिहरबाय लोगो जायानाहाय खोरोमदावआ हाजो आगै नोंनो माबा हरदो साब खालामना खामानि हरथारबो ओमफ्राय रिटार्न खालामना खालामा
खालामगोन खालामनाया ओमफ्राय खालामाबाथाय आं खालामनानै हो पागलखौ जा खोरोमदावा मा होनो आं हाथ'ला दे हाजो गोथां गैयाबा हाया थांनो होननायखाय लाबाय आं नांगौ नामा लोगो जा दं जोंहा हाजो सना अन होनदों आरोना ओमफ्राय किलुमाया मा होनखो मोसा बायदि होसोयो आथिं गैया मै बायदि खारो गं गैया मा बेलायनो मा दे रायजोफोर एसे माथा मारिलाय माबा एकदम बिराद कुइसन मोसा बायदि होसोयो आथिं गैया मै बायदि खारो गं गैया मा बेलाय ट्रेन गारि नामा ना खेरेन्दाय खेरेन्दाय आथिं दंना ट्रेन गारि सिरि मिनिखुमाबाय नामासै बिरादनो दुखिया देयालाय आं होननायखौ खोरोमदाव मा बेलाय दे खोन्थाहर सोरबा रोङोबा ओमफ्राय जोंहा एनारा गेम अभार होनदों आरोना रना ओमफ्राय चान्दनि माया अके होनदों आरोना चान्दनि माया एनारा बाय होनदों ओमफ्राय एनारा अन होनदों अके हाय हेल' होनदों ओमफ्राय जोंहा किलुमाया मा होनखो मा क्लेब बेलाय खुगायालायनो लालिपक जादों आदा लालमहन मा होनो जाखो बेलाय एनार बुजियाखै आं जोंहा खोरोमदावा मा होनखो नोंलाय आंनो थांनोसै होनदों आरो नांला आंनो थांनोसै आंनो थांदो होमबालाय दे आगैमोन आदामोन बाबुमोन जारौमोन लासै लासै दोरोद होलांदो एनारा मा जाखो एनार नों दाबो उन्दुआ र' दोनखानोसै एनार टाइम देखायलायाबाबो जायो ओमफ्राय चान्दनि माया होनदों आरोना ओमफ्राय किलुमाया बुंद' खोरोमदाव मा बियो दे बुंहरलाय लोगोफोर मा बियो आथिं गैया खारोनो बिरादनो ओमफ्राय मै बायदि खारो गं गैया ना मा होननायखौ बावलायलांबाय आं ओमफ्राय जोंहा किलुमाया मिनिहरबाय ओमफ्राय हाजो आगैया मा होनखो जोंहा खोरोमदाव लोगो खालामदों होनदों आरो खालामदों खोरोमदाव रिटार्न खालामबानो जाबाय हाजो सना आगैनो ओमफ्राय जोंहा एनारा मा होनखो न' कामेन्ट अनलि अन आइ गो टु स्लिप नाउ गुड नाइट सुइट ड्रिम्स सी इउ टुमरो मर्निं होनदों अके गुड नाइट बाय किलुमाया मा होनखो बे कुइसनाव 500 थाखा थगायजाबाय आं सासे मानसिजों दाखालि मा बेलाय चान्दनि माया होनदों आरोना थुलुनि रानिया मा होनखो उन्दुनोसै आं बाय अल गाइस जागोन दे थुलु रानि हाजो नायदे होनदों आरो ओमफ्राय जोंहा खोरोमदावा कमेन्ट चेक खालामदो होनदों आरो माखौ खिन्थानो जोंहा मिजिं मुसाहारि फैदों बिबारि नों आंजों लोगो दंना गैया बुंलायनो जानो गोदान ना मासो नायनि र' लोगो गैयाथ' आरो आंखौ लोगो खालामबाय ना खालामाखै खोन्था माबार दानो खालामगोन आं लोगो दंना गैया चान्दनि माया होनदों आरो चान्दनि कौन हे दे मिजिं आगै होन आंखौ साब खालामना खालामाखै लाइक दान होदों आरोना सिगां उजिनानै टकन लाबायबा लाइक दान स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खालामाखै खालामलाय देलाय नों खालामनांगोन आरोना ओमफ्राय आं दानो खालामफिनगोन ओमफ्राय उनाव भिडिअ नायनानै हो ओमफ्राय आंबो भिडिअ नायनानै होगोन दे जायैबायदि चल्ला गया 50% दुखिया दा मा ओंख्रि जाखो लाइक दान स' थेंक इउ जोंहा टकन लाबाय होननाय खालामाखै खालामदे ओमफ्राय चान्दनि माया फोनदों आरो नायखेब करो सपोर्ट करो रिटार्न दूंगी अभी की अभी
सोर सोरनो होदोंमोनथाय आं ब्लुखौ नुवाखैबो आं नों मा होनदोंनो ओइ माबाया खिलुमिया कुइसन माबा सोंदों आं फरायना होनदे र' नै खोनासं मोसा बायदि होसोयो आथिं गैया मै बायदि खारो गं गैया मा बेलाय होनदों माने मोसा बायदि होसोयोनो आरोना ओमफ्राय आथिं गैया मोसा बायदि होसोनानै माने आथिं गैया ओमफ्राय मै बायदि खारो गं गैयानो ओमफ्राय जोंहा हाजो सनाया अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा खिलुमाया मा होनखो सालाखौ थगायनायनि बिनि चेनेलखौनो आन खालामफिनबाय आंनो आयौ हाबाब गाहा फास्स' जाजानानै नै नों हायासै नालाय दे एन्सारखौ खिथाहर जोंनो चान्दानि माया ह होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिगां बुजिनानै थखन लाबाया मानखौ अनलाइन होनदों आरोना ओमफ्राय खालामबाय दे होनदों अके जोंहा मिजिं आगै स' थेंक इउ भिडिअ नायना हो दे आगै नै अल थुबाय आं अल थुनानै हो आंना अल ओंखारगोन ओंखाराखै खायफा खायफाया अल ओंखारा होनलायलायथारोहाय तेरे लिए दुनिया छोड़ते हैं आयदै अल थुबाय सोरां इस्टिनि खुस होननायाव सर्ट नायबाथाय आनसाब जायो मिजिं आगै 3 मिनिटसोनि लं भिडिअ नायनानै हो आंबो गोलावखौ नायनानै होगोन दा नोंनिखौ चान्दानि माया हाय चान्दानि दि हाय ओमफ्राय सिगाङाव मा होनखो जोंहा मोजां मोनजानाय बिबारि माजों मोनजानाय बिबारि होनदों आरो आंना बिलाहि ओमफ्राय बुटसो ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाखो जोंहा खिलुमिया मा होनखो अब्लानो सोना हरगोन आं होनना दाबो गैया वाट्साबावबो नायाखैनो थगायजाबाय नामा मा बेलाय दे खोन्थानायसाय आदा मा जाखो आब' सना ब्लु आब' होना आं नोंखौ थांसिगोन बायदि मोननानै आं लाबाय होफिनबाय आं दे आंनि बिबिखा गोसोनि नोंखौनो सायख'खाबाय ओमफ्राय जोंहा मिजिङा आंखौ सिनायाखै खोमा सिनायाखै नामा होनदों आरो सिनायगोन र' लासैनो बारा थाल गैला जोंहा खिलुमिया मानो खिन्थानो आं मा मोननायनि बा सिगां उजिनाया मा होनखो जोंहा बोरो मानै मानसियानो जानो ओमफ्राय जोंहा खिलुमिया मा होनखो आरोबाव हायोबा 32 - 11
मा नेम जायो दे (32 - 11) माइनाससो खालामनो होदों दा ओमफ्राय सेकेन्ड चेनेल बे आंनि आदसा दे ओमफ्राय खोरोमदावआ आं गाबोनसो खिन्थाहरनो हागोनलै गाबोननि डेट लाबाय नामा होमबा दुखिया दा खोन्थाथ'नाङा मबाइला मोननै ना मोनसेल' मिजिं आगै माथो मबाइल मोनसेयाव चेनेल मोननै सालायनो प्रब्लेम जायोनो माथो सालायनो हाया जोंहा हाजो आगैया मा होनखो मिजिना आब' सना मा जाखो लोगो खालामदो आब' होनदों आरो मिजिंना आब' सना मा जाखो लोगो खालामदो आब'नो हाजो आगै आंनाथ' लोगोखाना सोरखौ लोगो खालामदो होनदों माबाखौसो नायबाय आं नै खिल'माखौसो नुबाय मिजिं आगै नोंखौ लोगो जानो लिंदों ना मिजिंना आब' सना मा जाखो लोगो खालामदो आब' होनदों आरो मिजिं लोगो खालामहरदो लोगो जाहरदो खिलुमाया मा होनखो आरोबाव 888थाजों 1000 अंक खालामना हर दे इन्टु आंना बिदियाव जेबो दिमाग गैया आरो बेलाय खोरोमदावआ मा होनखो जोंहा मा होगोन खिलुमा होनदों आरो मा होगोननो बुंनानै लाहरद' ओमफ्राय जोंहा आंखौ बुंदों होनदों आरो नोंखौ बुंदों साब खालामहरदो दे आइ एम एंग्रि होनदों जोंहा खोरोमदाव खिलुमाया मा होनखो दिनैनिफ्राय नोंनि एलबियाव हाबबाबो कामेन्ट हरला आं बिराद कामेन्ट गारबोयो नोंनो कामेन्ट माला गारबोनाय नुखो स' जायाखैना खिजानिबा ऐसा नहीं करना जी भैया जी आप लोग ऐसा करेगा तो कैसा होगा आं खालामगोन आंनो मा हरनो होनदों आरो खोरोमदावआ सिम्पोल होनदों आरो सिम्पोल हाजो अन होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा खिलुमा होनना मिनिहरबाय जोंहा माबाया खोरोमदावआ ओमफ्राय खिलुमाया मा होनखो 19 MB हरगोन खिन्थु अंकखौ बानायना वाट्सएपआव हरनांगोन जालायथारदोंनो स्क्रिनशट ला भेरि सिम्पोल होनदों आरो ना अके गाबोन मर्निंआव नेना थाबाय होनदों आरो ओमफ्राय हाजो सना अन होनदों आरो ना दे गासिबो बाय होनजोबदो दोनसै दे जागोन दे बाबु होनदों जोंहा खिलुमाया आदा होनना मिनिहरबाय जोंहा खोरोमदाव बसुमतारिया आंखौ हाया नंदों नों जालायथारदों खोरोमदावआ
आंबो नोंनो मोनसे हरनि आच्छा बाय आब' सना अके जोंहा हाजिराखै सना बाय गोजोननाय थाबाय बिराद गोबाव थाना होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बसुमतारी आगैया मा होनखो फ्रिवल 5 मा होनना फरायो बेखौलाय 5 खौ 30 बरनना हर सोरबा हायोबा होनदों आरो खिलुमाया ओइ लायथो खामेन बारलायबाय दा थोस होनलायथारदों आरोना नोंनि खामेन्टना सोरनि खामेन्ट ओमफ्राय जोंहा अबैयो मालै होनदों आरो जोंहा माबाया खिलुमा आदाया बेयाव जेबो अपसन गैया नोंनि गोसो बायदि बानाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा चान्दोनि माया क्या हुआ खोरोमदावा मिनिबाय आरोना सोर हरगोन होनदों आरोना खोरोमदावा ओमफ्राय खिलुमा आदाया माजों बाबु होनदों आरो प्लास ना इन्टु ना मा होनदों आरोना बबेजों बबे मोनसे जोंनो राननाय ना इन्टु ना प्लास ना माइनास ना डिभाइड खिन्थाहर होनदों जोंहा ओमफ्राय खोरोमदावा मा होनना फरायो बेफोरखौलाय 888888खौ आं हरगोन गाबोन होनदों आरो फुङाव अके बाबु होनदों ओमफ्राय मिजिङा अन होनदों आरोना ओमफ्राय नोंनि गोसो बायदि होनदों आरो जायखिजाया गावनि गोसो बायदि दानख' खालामो ना दाजाब खालामो ना मा खालामो जायखिजाया 30 बहननांगौ आरो ना ओमफ्राय जोंहा जागोन दे बाबु होनहरदों जोंहा खिलुमा ओमफ्राय जोंहा खोरोमदावा मा होनखो अपसनखौ आं बुंनो हाया एसे बाथे दुखिया दा दोनसै दै खोरोमदावाखै दोनसै ओमफ्राय खिन्थु आंना अनलि प्लासल' खालामनो मोनगोन दै होनदों आरो जागोन दे होनदों जोंहा खोरोमदाव बसुमतारिया आं खालामगोन खालामगोन दे अके बाय गुड नाइट होनदों जोंहा माबाया खोरोमदावा खिन्थु आंना अनलि प्लासल' खालामनो मोनगोन दे होनहरदों जोंहा खिलुमा आदाया ओमफ्राय अके खालामगोन होनदों गुड नाइट जोंहा खोरोमदावाखै ओमफ्राय दुखिया दा गुड नाइट दोनसै दे दानबाय आङो बाय दे होनब्ला बाय होनहरदो दे सोर दं दानसांबाय होनाब्ला आच्छा 8था दा होनदों आरो 18था दा 8था दा होनदों आरोना खोरोमदाव बाय दुखिया दा बाय
थुलु आगैयाबो दङ थुलु राननायाबो दं आरोना बाय बाय थुलु थुलु बाय बाय गाबोन फुङाव मोनसिगोन होनदों आरोना जोंहा खोरोमदावआ आंहा MB होनदों आरो दे हाब्लालाय आंना बिदियाव जेबो टेलेन्ट गैयाहाय माथा मारिबा हागोन आंबो हानाया होमबाबो मारिनो बायो आं सोर सोरनो नांगौ MB होनदों जोंहा खोरोमदावआ बिजोंआ जोंहा दे बाय गुड गाबोन खोन्थागोन आं सोरनो आच्छा जागोन दे ओमफ्राय यहाँ क्या हो रहा है अभी आके क्या दम दम रे जमा अफिसियेल हिन्जाव सिखाव लाइक डान 23 स' थेंक इउ जोमाव हिन्जाव सिखाव लाइक होनायनि थाखाय आंनि एलबियाव लास्ट टाइमाव फैनानै होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खोरोमदावआ मा होनखो बुहर हरगोन फ्रि MB बुंहर हरगोन फ्रि MB होनदों जोंहा ओमफ्राय खिलुमाया सोर बिबारि सना दुखिया दा थुलुनि इन्थि ब्रह्म जोमावा थाङाखै बियो खोनासंगासिनो जोमावा जोङो मा होनखो सबको खासि करूंगा मैं दम है अके बाय आब' होननो खोरोमदाव आगै स' थेंक इउ जागोन दे थुलु रानिया बेखौ खोनासंनो सिरि दंगासिनो आरोना बाजैया सिनायबाय होननाया दहाय ओरैनो होनदों आरो बिलाय आंनो सिनायाखैमोन ओमफ्राय लासैसो सिनायबाय आं ओमफ्राय मिजिङा बायबाय होनदों आरो बाय मिजिं आगै ओमफ्राय खोरोमदावआ जोंहा बाजै होननाय मिनिहरबाय आरोना ओमफ्राय थगायदों होनदों आरो ओमफ्राय थुलु सना हरबाय जोंहा माबाया जोमावा खोरोमदावआ हि जाहरबाय ओमफ्राय बेखौ सानाखैमोन आं दस्राखौसो सानदोंमोन सोरखौ साननायमोन होनबा थुलु ओमफ्राय सिनाया गारा जाबाय आरो आंबो फार्स्टआव सिनायाखैमोन थुलु ओमफ्राय लासै सिनायबाय नेहा फैखांनायनि उनावसो सिनायबाय आङो बिफा बिमा होनलाय लायोना बेहायसो सिनायबाय आं आं सिनायखादों फार्स्टआवनो नंगौ आरो थगायसै आरो नोंबो जोमावा थांबाय नामा ओमफ्राय जोंहा थुलु सोर बिलाय होनदों आरो आइला खिलुमा नों सोर बिलाय होनदों आरो सोरखौ सोंखो ओमफ्राय सिनायबाय दे दासो होनदों जोंहा थुलु रानिया माबा मानखो मा बुंदों हिन्जाव गुन्दा होनदां हिन्जाव सिखाव होनदां ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ मा होनखो आं नाम सोलायना फैफिनबा लाभलि होनहरनायावनो सिनायदों आं होनदों आरो ओमफ्राय खिलुमाया मा होनखो जोंहा सोरलै आरो सोरखौ जालायथारदों ओमफ्राय ओइथ' हरावबो फन फैयो आया नोंनावल' फैनांगौ होनबा दोनाखै बिबारि दोनथ'वाखैमोन आदा खोथा जोबाखैना आंनि एलबियाव थाग्राफोरना आंखौ सापर्ट खालामग्राफोरना खोथा जोबाखैना ओंखायनो दोनथ'वाखैमोन आङो ओमफ्राय खोरोमदावआ हि मिनिहरबाय आरोना ओमफ्राय जोमावा थुलु बेवाइ सना माथो होलाबा नों होनदों आरो ओमफ्राय जोङो खोरोमदावआ आइला होनहरदों आरो जेदिया गुड नाइट बिबारि होनदों जेदि सरि
नोंहा मा उन्दुनो मोननाय बायदि गुड नाइट जालाबायखो? जेदियालाय? जोहोलाव दैमालु ब्रह्म बसुमतारी। लाइक होनो फैफिनदों आं बावदोंमोन। ए नंगौ एमडि आदा गोजोननाय थाबाय हाय जुग जुग साननायफ्रा जाफुंथोंसै। ओमफ्राय जोंहा आंनाव माला हराव फन फैया जागोन नोंनाव हरनि 3टा 2टासिम रायज्लायग्रा। ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो मोना जाबाय उन्दुनोबो मोनो मोसानोबो मोनो आंनानो। ए ओमफ्राय फिक्स जाबाय नामा जेदि आं होननाया? आंनावबा लाइक होफैयाखैना नों? आयौ हैदोंथ' आङो एलबि होनायजों ओमफ्राय नायै नागिरनायाव नोंखौ नुबाय आङो। ओमफ्राय आंखौ नों मिथिखायो 10टायाव होयो होननानै, ओमफ्राय नों मानो होनांगौ जेदि? आं थानोनो मोनासैबा नोंनाव। ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो MDM नोंनावबो मोनामहैदों नामा? है बियो बिदि नङा माथो। रेस्पेक्ट से बात करता है जमावजी MD ऐसा नहीं है। नोंनि बायदि रायलायनो लाजोबाथ' एलबियानो गावफ्रुसिगौ जोमाव। जोंहा थुलु रानिया बाय दे होनदों जागोन दे जोंहा थुलु रानिया बाय। ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो बिदि जायो मानसिफोर गोनाङावनो। मा जानांगौ होमबालाय? जोंहा MD आदाया बायबाय होनदों आरोना जागोन आदा बायबाय। ओमफ्राय जोंहा खिलुमिया मा होनखो थुख्रेबा बोरोलै होनदों आरो। थुख्रेबा बोरोलै होनदों आरो। सोर होखो बेबा थुख्रेबा? जोमावा जोंहा मा होनखो जेदि जम फैदों नामा? जोमावा जेदियाबो माबा जालायबाय होमबा DAOLA जालायबाय होमबा जोमाव। आंखौ भिडिअ सिखाव होनदों नोङो साला बोरमा सिखाव मालाय गावनो नै आब' सना हो बेखौ होननानै मालाय गावनो भिडिअ खालामना हरनाया। जाथोनो ओमफ्राय कामेन्टआवबो बिदि हरलायो आरो नोङो जोमाव फाख्रा सिख्रा। मा फिक्स जानोलै होनदों आरो खिलुमाया। माबा माबि आदा बाद में मालूम हो जाएगा अके। जोंहा माबाया जेदिया मा होनखो ओइ अखन्दा आंनियाव फैयाखैना नों होनदों आरो। आयौ हिन्जावफ्रानो ज' गोजा हिन्जावाल' ज' बेनाव जोमावनाव। जोंहा जोमावा मा होनखो भिडिअ बिमारि भिडिअ सिखाव। है नोंसो आं सिखाव नङाहाय मालाय गावसो होनो होदों ओंखायनोसो आं होदों नङाबा होलाबायगोन नामा आं बिदि। जोंहा खिलुमाया मा होनखो दे मिथिखायो दे आंनो मा मिथियो? नेगेटिव नहीं है यार। नै खोरोमदावआ माबा माखौबा रायखुमादों साननानै बोरै फैखुमाफिनलायदों नायलाय खिलुमा आदा। आदा एन्सारखौ दानो नांसिगौ नामाबा केलकुलेटार मारिना फैबाय बियो मबाइलावहाय। ओमफ्राय जेदिया जोंहा मा होनखो जोमावा मालाय मोदोमफ्रुथारोलै मालायनो मा आरामनो जोमावा साला मालायखौसो होनबाय थागोन बियो। ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो खिलुमा सोंदो नोङो बिनावनो हर दे बाबु होनदों आरो वाट्सएपाव मानो बेहायनो होनना बेहायनो हरलाय ना पार्सनेलसो होमबा? दे होमबालाय पार्सनेलबालाय। जेदिया मा होनखो जोंहा खिलुमाया मा होनखो सोरलै बे जोमावा होनदों आरो ना। जोमावाथ' जोमावखा। जेदिया मा होनखो जोंहा जोमाव अखन्दा खिखौबो लिंहरदोरा होनदों आरो। सोर बिलाय खियालाय? जोमावनि ना नोंनि जेदि? खोरोमदावआ जोंहा मा होनखो बेवाइलै
बेयावलै बोरै थांनो ए खालि एन्सारखौल'सो नांगौ दा जोमावा मा पार्सनेलि जालायथारदों आरोना ओमफ्राय जोंहा जेदिया सानसेयालाय माथो जाखो ए ओखि होनोथ' आरो बियो ना हिन्जावानो सानै जाबायना बिहारि जाबायबाला सोर सासेखौ बांसिन अनो बियो ओमफ्राय सोरनो बांसिन रां होसिनो सोरखौ बांसिन अनसिनो बियो जोमाव फागला रानदोंदोंनो जिबौ साइज ओमफ्राय जोंहा मालाय उन्दुबाय होनदों आरो ओमफ्राय खोरोमदावआ आदा खिन्थु हरबाय दे आं होनदों आरो माबायदि बेबा जाबाथ' जाबाय जायाखैबा एकदम खब मिनिसिगोन बे माबाया एन्सार बिग्राया ओमफ्राय जेदिया जेखाइ खबाइ लागाव जोमाव होनदों आरो ओमफ्राय जोंहा खिलुमाया अके होनदों ओमफ्राय खोरोमदावआ आंनो नोंनि एमबि नाङा नोंबो आंनिखौ खालाम होनदों आरो ओमफ्राय जोंहा जोमाव मा होनखो खिलुमा गुवार मा अके बेलाय होनदों आरो ओमफ्राय खिलुमाया आइ एम चेक नाउ प्लिज वेट होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो सानै गाहाम लागावनो सानैथ' आरो बेना हिन्जावा आरो लाइनाव दंबावो सासे साथाम बाला हायो नोङो जोमावजों ओमफ्राय जोंहा खोरोमा मा होनखो एलबिखौ दानथ' नाङा आब' र' खोनासंनो थागैबो जागोन दे थाब बोरोथो बाबु होनदों जोंहा हराखैनो खोमा बाराबा जोंहा मा होनखो नङालै जेदि सानसेल'सो आंना जोबनो थाङा बेना जेदि आंनि मिन्थिनायावनो सानैखा बे मा होनो नैबे साननैसोआव गावसोर सानैनि एसे मोदोम गोनां एसे सोमजिजो ना बे हिन्जाव गेदेर ओमफ्राय सानसेया उन्दै जेदि लालै नोंल' सानै होनदों आरोना जोंहा माबाया जेदिया ओमफ्राय हरदो बाबु होनहरदों मानो हराखै दाबो खोरोमदावआलाय ओमफ्राय जोमावा जेदि होनना मिनिबाय ओमफ्राय जोंहा खोरोमदावआ मबाइलावनो बानायना हरबानो जागोन ना होनदों आरो बानायनानै ओमफ्राय स्क्रिनसट मारिदो नङाबा लेखायाव लिरनानै हरदो आंना देबजानिसोलै जेदि होनदों आरो सोर बेबा देबजानियाबा खिलुमाया मा होनखो बहियाव लिरनासो साफायना हरनांगौ नों आंनो होनदों आरो बहियावसो लिरनांगौनो कलम खागज लादो ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो ओइ लागायजागोन हो देबजानि नांगौ नोंनो होनदों आरो ओमफ्राय खोरोमदावआ अके होनदों ओमफ्राय खिलुमाया जोंहा बहियाव बानाय बाबु साफायना हर होनदों आरो बिजि नङा नामा दा जेदि जेदिया मा होनखो जोंहा खिबु सेवनाया हामबायबो नोंहानो ओइ आंना दसेनो हामो मुलि जाबानो राखाङो जेदिया जोंहा मा होनखो रावबो थाया मोनायाव आं हारसिंल' दं आयौ गिया नामा नोंलाय मोदाय थायोना गिदिर बिल्डिंफ्राव गेग्रे गाग्रा आयौ सोरखौ मा हाइद खालामलाबायखो खोरोमदावआ सोरखौबा माबा खालामबाय
ना आंसो थुलाबाय ब्लुआनो गैया रावनावबो ओमफ्राय मानो बिदि जालाबायखो देबजानियानो सानसि ए नंगौ मोनगोनबासो एखे 11 सानैबो जोंहा जोमावा मा होनखो बिबारिया मालाबा खिबु सेवनायसो नामानो नोंहालाय आरो नेगेटिभसो सानखायो फागला जेदिया हुदा जाबाय जोंहा बिदिखौ जेबो मोना आंनो ओमफ्राय जोंहा किलुमिया मा होनखो सानसि बासुआबो बेनो एखे सानैबो ना आरो ओमफ्राय जोंहा किलुमिया एसटि बिसटियाबो बेनो होनदों आरो ओमफ्राय हाइट जायाखैलै होमबा मानो मा देखायदों हनै हाइट खुलिनाय बायदि खोरोमदाव बसुमतारी वाज हाइडेन बाय मनिका ब्रह्म ओमफ्राय जोंहा माबाया माखा जेदिया देबजानियालाय मालानिफ्राय सानसि जाखो होनदों आरो नामानो जाद जाद लायो ओमफ्राय जोंहा जोमावा मिनिनानै देबजानिया मालानि सानसि जाखो जाखोलै सानसि ओमफ्राय सिगांनि बुरि ओमफ्राय देबजानि माबा जायाखै होमबा थिनथा जायाखै साथाम जाबायना जेदि जोमावा बे ब्लु गैया नालाय बिदि देखायगोनथ' आरो मानो देखायनो गामाखालिलाय देखाया सोरनावबा ब्लु सिरि थाना खालामबायदां बिदिनो ओमफ्राय मा नेनांगौ जाखो ना मा जाखो नेनांगौ ना मानांगौ जाखो जोमावनालाय बेसे जाखो माबायालाय मा जाजोबो बेफोरो मेसेजफ्रा डिलेट जाजोब्बाय माने बिदि देखायदों ना सोरांनायखाय बिदि जाजोब्बाय खोरोमदाव बाबु इउर राइट होनदों आरो होमबा हरनांसिगोन नोङो ओमफ्राय जोमावा जोंहा मा होनखो बेखौ फरायबाय थेंक इउ स' माच खौरां बाबु होनदों आरो समाज खौरां बाबु किलुमिया कंग्रेचुलेसन खोरोमदाव बाबु एमबि लागाव एथिया ओमफ्राय बे आदा किलुमा आदा बेफोरो देखायजोबखो नै नोङो नुगोना नुवाखै मेसेजफ्रा मा डिलेट जाजोबनानै मा हाइडेन देखायलाबायजोबखो ना टाइम अभार जानायखाय माने सोरांनायखाय बिदि देखायबाय नामा नै जोमावानो मा खालामगासिनो खैथासिम होगोन हो आदा दुखि बेफोरो बे जोमावाबो माबा खालामलायबाय हाइड खालामदों सोरखौबा जोमावा आनहाइड खालामदों आरोना ओमफ्राय हाइड खालामनानै आनहाइड खालामदों मा खालामनाय जाखो बेखौलाय आंलाय मा खालामनो ब्लु गैया मा गैया हाइड खालाम
खालामहो होयो नामा? होमबा बेलाय मानो देखायदों? जोमा अफिसियेल हाइड खालामनानै जोमा अफिसियेल हाइड खालामनानै मनिकाखौ हाइड खालामदों ओमफ्राय आरो आनहाइड खुलिफिननाय देखायदों जे। ओमफ्राय खिलुमायाबो माबा माबा जालाबायबाय नै खिलुमा ओमफ्राय माबा मनिका ब्रह्म है रोंलांदोंसो आं।